बिस्वजित दैमारि बिथाङा मोनसे धोरोमखौ एसे गोजौआव बुंबाय आरो बै सासे काउन्टारा मोनसे धोरोमखौ गोजौआव बुंबाय बर' जाथियाव जोङो लिडारखौ सिनायजोब्बायलै भाइ बर' जाथियाव जोङो लिडारखौ सिनायजोब्बायलै भाइ बेयावनो ख्रिस्टान गामि दं बेयावनो अनुकुल गामि दं बेयावनो बाथौ गामि दं खौसेथिखा जोंनिया कुनु दिन बे खौसेथिया बायाखै सोरबाया ख्रिस्टियान जाय जिसु ख्राइस्ट आरो बे संसाराव सासेल' इसोर दाउथु बिखा বুলি কওঁ মানে এই দাউথুটো কি কয় অসমীয়াত তো হল জীৱনৰ প্ৰতীক এটা লালপান টাইপ নহয় জানো দাউথু বিখা বুলি কওঁ মানে এই দাউথুটো কি কয় অসমীয়াত खिन्थु बाथौइजिमा जुदि कलमाव थानांगौब्ला आदार्सनि बादै नोङो लिरनांगौब्ला फाबाजों लिरनांगौब्ला अब्लाथ' मोनसे नटिफिकेशननि गेजेरजों बेखौ गनायथि जों मोनसेबो आन्दोलन मोनबुनाय गथ' नङा बिथां आं बिस्वजित सारखौ आहा बुंनो हानाय आंनियाव जेबो माबा गैया दे जों मोनसेबो आन्दोलन मोनबुनाय गथ' नङा बिथांमोनानो बड'लेण्ड आन्दोलन थखन थुजेननाय दैदेनगिरि आरो बिथांमोननि आखायावनो दाबो बर'नि खुंथाय गोहोआ बिथांमोननि आखायावनो दङ আপুনিও আউট प्रमोद बरो आउट এই মই আউট হোৱা নাই কি আউট हो আপুনিও আউট प्रमोद बरो आउट এই মই আউট হোৱা নাই কি আউট हो जों अरायसम हारसाफोरनि सिङाव थानो ना मारवारिफोरनि सिङाव थानो ना बांगालफोरनि सिङाव थानो बिथांमोना जि सिमां लानानै फैदों माहारिखौ उदांस्रि खालामनायनि माहारिखौ सिबिनायनि बेखौ जों दिनै अराय बाख्नायदों बे थांखि आरो सानस्रिनि थाखाय जों नोंथांमोनखौ साबायखर होदों दिनै जों नुदों जे जेरावबो सिमाङानो सिगां सिमां मिन्स साननाय हनाय सानस्रियानो दिनै सिगां दिनै जों अखाफोराव थांनायनि खोथाखौ सानोब्ला बे साननाय हनाय मोनसे सिमांफोर बायदि To go to the moon, it was a dream once. People dreamed. मानसिफ्रा सिमां नुदोंमोन जे अखाफोराव थांगोन नायथारगोन मा दं That dream, the Russian, the American had started their mission. बे सिमांजोंनो रासियाननि साइन्टिस्टफोर एस्ट्र'नटफोर आमेरिकानि साइन्टिस्टफोर एस्ट्र'नटफोर बिसोरो दिनै जागायजेनबाय बे सानस्रि सिमांजोंनो जागाय गोबां दुखु दाहानि गेजेरजों गोबां थाखा फैसा रां रुफा खरस खालामनायनि उनाव थैजौ गारनायनि उनाव अखाफोराव थांनो हाबाय थांबाय नायहैबाय बेबायदिनो दिनै जिखुनु खामानि मावनायाव साननाय हनायासो सिगां सानस्रियासो सिगां दिनै जोंहा सिमां मोनसे थानांगौ दिनै जों गोजोनदों जे नोंथांमोना सिमां नुनानै फैदों माहारिखौ उदां खालामनायनि बुहुमनि बिखायाव बर' माहारिखौ देबदा दुबदायै गोगोम मोनसे हारि हिसाबै गायसननायनि सिमां लानानै फैदों जे बर'फोरा बे बुहुमाव बेसेबां जों दङ जों बेखौसो जों मिथिनांगोन ना बर'फोरा बेयाव ख्रिस्ट' सिबियारि बर'आ बेसेबां ओमफ्राय बाथौ सिबियारि बर'फ्रा बेसेबां हिन्दु सिबियारि बर'फ्रा बेसेबां बेथ' मोनसे क्राइटेरियासो ना खिन्थु नैबे सेन्सासजों जोङो मोनथिगोन जे बर'फ्रा जायफोरा माने सेन्सासाव हाबाखैमोन जायखौ जों खालामनाय जायाखैमोन बर'फोरनियावबो जिखिनि नेचुरेलि जोंहा ग्रथ रेट दङ जोंनियाथ' जिखिनि सुबुं सानखो बांगोन जोंनियाथ' नेपाल पाकिस्तान बांलादेशनिफ्राय फैनाय नंखाया खिन्थु बाथौइजिमा जुदि कलमाव थानांगौब्ला आदार्सनि बादै नोङो लिरनांगौब्ला फाबाजों लिरनांगौब्ला अब्लाथ' मोनसे नटिफिकेशननि गेजेरजों बेखौ गनायथि निफ्राय बे बाथौ ट्रेडिसन आरो बे कालचारेल सेन्टारनि दैदेननायाव जोङो आरजिआइआव थांबाय आरो हम मिनिस्ट्रियाव जोङो थांनानै बाथौइजिम हिसाबै जोंखौ सिक्रिटि होनांगौ आरो जोंनि रिलिजनखौ मा होननानै बुङोब्ला बाथौइजिम होननानै लिरनो हानाय बे गनायथिखौ जोंनो होनांगौ गुबुन धोरोमफोर बायदि अब्ला जोबनायाव मा फैदोंमोन जेबो समस्या गैया जों मालाबाबो मोनथिफेरा बाथौइजिमनि बाथ्राखौ अफिसारफ्रा होनबाय आरो बेफोरनि सायाव दिनैसो गिबि जोङो माने बेबायदि नोंथांमोनखौ लोगो मोननानै नोंस्राबोदि मोनसे धोरोम आरो बे धोरोमखौ लानानै सिबिनाय मानाय बायदिसिना माखासे गावहा एखुथा ट्रेडिसन दं बेखौ दासो जोङो जेन'बा एसे मोनथिबाय दा ओंखायनो बेवहायथ' जेबो बादा फैया आरो आफादथ' नोंथांमोना आदार्सआव मेनसन खालामनानै लिरनो हागोन नोंथांमोना बे अपसनाव बाथौइजिमखौ नोंथांमोना लिरनो हागोन खिन्थु बाथौइजिमा जुदि कलमाव थानांगौब्ला आदार्सनि बादै नोङो लिरनांगौब्ला फाबाजों लिरनांगौब्ला अब्लाथ' मोनसे नटिफिकेशननि गेजेरजों बेखौ गनायथि होनांगोन दा अब्ला लामाया बेनोसै बाथौइजिमनि सायाव जेसेबां लिटारेचार दं लेखा दं थुनलाइ दं बे लेखाखौ नोंथांमोना जेसे हागौ थाबैनो होफैदो आरो बेखौ जोंनि जिथु सेक्सना
बेखौ नायो बेखौ माबानानै बे बाथौइजम गनायथि होनाय खामानिखौ जों आवगायनोसै बेनाव फैबाय बाथौ गौथुमजों आरो बे क'क्राझार बे दानि सेन्टारजों सावरायलायदों सावरायलायनायनि उनाव चन्दन ब्रह्म मानव गेदेर बिथाङा जेब्ला WPT BCनि मिनिस्टार बिथांखौबो लोगो हमनानै थियारायाव ट्राइबेल रिसार्च जिथु इनस्टिटिउट बेवहायबो थांलायनानै हैलायनाय जादों जि गांसे गांनै जायनाव जि दं इभेन बबेबा मेगाजिनाव जुदि आर्टिकेलबो दङब्ला बेखौबो लानानै थियारायाव होनांगौ बा माबा खालामनानै बेखौ प्रपार चेनेलजों दैथायहरनोसै होनलायनानै खामानि मावनाय जादों दा बियो मा माने लेभेलाव सौहैनानै दं बेखौ आं मिथिया गौथुमा मोनसिगोन आरो नैबे क'क्राझारनि बे बाथौ ट्रेडिसनेल बे जिथु कालचारेल सेन्टार बे मोनसिगोन आरोखि दा बे लेभेलसिम अलरेडि आवगायनाय जादों आरो बेखौ बे लेभेलसिम जोङो RGI आरो माने हम मिनिस्ट्रिजों जोङो रायलायनानै बेवहाय मेम'रेन्डामखौ हैनानै दोननाय जादों दा अब्ला जों बे बेलायाव जुदि कन्टिनिउवास भाबै नाङो आरो जों नांगौ रोखोमनि इनफरमेसनखौ जुदि होनो हायो आरो जोंनाव जेसेबां बिनि सायाव लिटारेचार दं बेखौ जुदि जों हैनो हायो अब्ला बिनि सायावनो नायजोबनानै जोंनाव जुदि बेबायदि हिन्दुजोंबो गोरोबै खृष्टानजोंबो गोरोबै आरो धोरोमखौ जि लाइनजों नायनाय जायो आरो बे धोरोम होननायाव धोरोम सिबियारिफोरनि जेफोर माखासे क्राइटेरियाखौ हमनाय जादों बियो बाथौ धोरोमाव दंना गैया बेखौ नायनानै जुदि नुयो अब्ला बाथौइजम हिसाबै स्वीकृति मोननाया गिदिर बाथ्रा नङा जों स्वीकृतिखौ मोनहैगोन बे जाबाय सरकारि गनायथि आदारवाइज बाथौ हिसाबै जोंहा नारभास जानांगौ जेबो गैया दा जोंखौ हिन्दु होननानै लाफानाय जायो दिनै बुंनायबो जायो आरो हिन्दुखौ होननो नागिरो जायफ्रा नन ख्रिस्टान नन मुस्लिम नन जैन माने बेफोर गासिबो जायहा गुरु गैया इसोरखौ फोथायबोदों आरो हिन्दुइजमनि बेलायाव मोदाय दावदाय इसोराबो साथाम ब्रह्मा विष्णु महेश्वर सोरजिगिरि खांगिरि लांफिनगिरि जायफ्रा बेखौनो फोथायनानै थायो बिनि गेजेरावनो फुजियो बे शिबखौनो फुजि विष्णुखौनो फुजि बा गुबुन गुबुन मोदाय दावदायखौनो फुजि बे गासिबो हिन्दु आरो जायफ्रा बेखौ फुजियालासिनो आलादा फुजियो बिसोर जाहैबाय सोरबाया ख्रिस्टियान जाय जिसु ख्राइस्ट आरो बे संसाराव सासेल' इसोर आरो बिनिनो थान्दै जिसु ख्राइस्ट बा फिसा आरो बेखौ लानानै जि मोनसे सिस्टेमजों बिसोरो इसोर सोरजिगिरिनि सायाव फोथायनायखौ लाखिनानै जि खान्थिजों खामानि मावो बिसोरनो ख्रिस्टियान हिसाबै बिस्रा ख्रिस्टियानिटि बे सिस्टेमानो जाहैबाय ख्रिस्टियानिटि दा थिग बेबायदिनो गौतम बुद्धनि गेजेरजों जाय सान्थौखौ लानानै जायफ्रा सोलियो जायखौ बुद्ध धोरोमारि होनदों बुद्धिजिम जाहैबाय बिसोरो बेबायदिनो जैन थाहैबाय बा इस्लाम थाहैबाय दा अब्ला जोंनिया मा जोंखौ हिन्दुआव दोनफाबाय थानो नागिरो जोंनि डिफारेन्सआ मा बेखौ जों दिहुननांगोन दा जोंनि डिफारेन्सआथ' एक नम्बरावनो आंनिया आरो हिन्दुआव इसोरा साथाम बे संसाराव साथाम दं इसोरा बे जाबाय सासेया सोरजिगिरि आरो सासेया जोंखौ खांग्रा बाग्रा बे संसारखौ रक्षना बेखना होग्रा जेब्लाबो सुखु दुखु बेफोरखौ नायग्रा जोंखौ खांग्रा आरो सासेया दं बे संसाराव नाङै बुस्थुफोरखौ फोजोबस्रांग्रा सम जानाय लोगो लोगो बेखौ फोजोबस्रांनांगौ दाखोर बोस्रांग्रा शिब बा महेश्वर होननानै जायखौ बुंदों ब्रह्मा विष्णु महेश्वर नाथाय जोंनाथ' बाथौआव सासेल' आफा बाथौ बोराय नोंनो सोरजिगिरि नोंनो खांगिरि नोंनो लांफिनगिरि अब्लाथ' जोङो जुदि बुङोब्ला आरोखि बेवहायनो जों हिन्दु नङा आरो जोंहाबो गुरु दं मोनसिं सिं बोराय बाथौ धोरोमनि जुदि बाथ्रा बुंनो थाङो मोनसिं सिं बोरायखौ जों रावबो नागारनानै जों सावरायनो हाया आरो बाथौ धोरोमनि जि फालिनाय फुजिनाय बिनि जेफोर खान्थि सिस्टेम बे गासैबोआवनो जों सोरनि दहाय लायो बर' बोराया सोर मोनसिं सिं बोरायमोन अब्ला मोनसिं सिं बोराय जिसु ख्राइस्ट नङा होमबा बेफोरजों गौतम बुद्ध बे लाइनजों जोंहाबो आलादा गुरु जाय इसोरजों थान्दै महरै दैथायहरजादों जुदि बाथौ धोरोमारिफ्रा मोनसिं सिं बोरायखौ इसोर नङा बियो मानसि नाथाय इसोरजोंनो बिसोरबायदि आरोखि बे सुबुं समाजाव बे संसारनि सृष्टिनि सोमोन्दै बिनि सोलिनायनि सोमोन्दै गियान होनो थाखाय मानसि महरै जोंनि गेजेराव दैथायहरदोंमोन बा स्वयं आफा सोरजिगिरियानो आफा बोराइ बाथौआनो मोनसिं सिं बोराय महरै जोंनि गेजेराव फैनानै जोंनो बे संसारनि सोमोन्दै गियान होफैदोंमोन जों जुदि बिदि लायो अब्ला ख्रिस्टियानिटिया जोंनि हिन्दुनि जिफोर खान्थि बिनि आलदा हिसाबै
मोनसे आलादा बिसोर आइडेन्टिटि मोननो हादों बाथौआबो बेजों मोननो हायो आंनिया जाबाय एक नम्बर हिन्दु हिसाबै इसोरा सोर बाथौ हिसाबै बाथौफोरनि इसोरा सोर बिसोर सोर सोरखौ फोथायो जों सोर सोरखौ फोथायो गतिके जोंथ' सासेखौल' फोथायो बे संसाराव सासेल' दं सोरजिगिरि आरो बे सोरजिगिरियानो जोंना खांगिरि आलदाथ' गैया जों जेला बेवहाय रायसनो गासिबो दौरि दौसि जेसेबां दं फार्स्टआवथ' जों बेखौनो बुङो हे आफा नोंनो गासैनिबो गुदि नोंनो सोरजिगिरि नोंनो खांगिरि नोंनो लांफिनगिरि गासिबो नोंनि सायावनो नोंनि आखायावनो जों होना होमबा थारमाने जोंना इसोरा सासेयानो हिन्दु धोरोमाव सोरजिगिरिया बेलेग खांगिरिया बेलेग आरो लांफिनगिरिया बेलेग नङा होमबा होमबा जोंजों आरो बेजों फाराग नंगौना नङा जेन'बा आं खुनु थर्कआव थांनो लुगैया आं होनदों जे जों जुदि गावनि मोनसे इजोमनि बाथ्रा बुङोब्ला अब्ला जोंनि इजोमा जोंनि फोथायनाय आरो फोथायनायनि उनाव बेखौ जोङो माबोरै सिबियो माबोरै फुजियो दा जोंनि फुजिनायनि खान्थि बे खान्थिखौ गोदो गोदायनिफ्राय माखौ होबोदों जे मानसिया थैयो जिउआ थैया आत्माया थैया बे थाबायनो थायो ओंखायनो बेनि जिथु साइकेल सोरदिं जिउआ माबोरै गिदिंबाय थायो बाथौ दुमनायाव बेखौनो खालामाखै जे मानसिया प्रथम जिउआ बबाव जायगा लाजेनो गोरबोआव बेखौनो जों बान्दोबा हेबनायाव फोरमायाखै होनबा फार्स्टआ गोरबोआव बिनि उनावसो मानसि महरै जोनोम मोनो गोरबोआव जेला जायगा लाजेनोथ' आत्माल' बिन्दो मोनसेल' बियो बेहा आथिं दंना आखाइ दंना खुगा दंना खर' दंना मा दं जेबो गैया फार्स्ट बियो गोरबोआव स्थिति जायगा बेवहाय थाग्रो बेयाव जायगा लाग्रो बिनि उनावसो बियो गथ' हिसाबै जोनोम जायो जोनोमनि उनाव बियो संसाराव हाबो हाबा जाबाय नालाय जुलि जाबाय संसाराव हाबनाय संसारनि मायायाव हाबबाय संसाराव हाबखांनायनि उनाव बियो संसारखौ खांबाय गथ' गथाय जोनोम जानाय बिसोरखौ फेदेरनाय फोलावनाय आखल गियान बेफोरखौ सोनाय माबोरै सोलिनांगौ बिसोरखौ फेदेरनाय फोलावनाय बे जोबखांनायनि उनाव बोराय जानानै बियो थैनानै बियो इसोरजों परमात्माजों मालायनि रावावबो आरोखि जोंना जाहैबाय सोरजिगिरिजों आत्माया बिनि जिउआ गोरोबहैफिनबाय सोरजिगिरिया सोर सिजौ बिनि जि मोनबा सान्थ' बे संसाराव बे बिलाद लाथायाव जायखौ सोरजिग्रोदों जायखौ गुदि खालामनानै बे संसारनि बिफां लाइफां दैमा दैसा हा बार दै जिब जुनार एम्फौ एनला जेसेबां दं बियो बे मोनबा जिरादनिफ्रायसो उत्पन्न बा बे मोनबा जिरादा थानायखायसो बे संसाराव बे थानो हायो थिखिनो हायो ओंखायनो इसोरखौथ' जों नुवाखिसै मोनाखिसै जोंनि गुरुफ्रा देखायनो हायाखिसै दोननोबो हायाखिसै गतिके इसोरनि बे मोनबा सोरजि जे बिनि बिगोमायानो जाहैबाय इसोर बे हिसाबै बाथौखौनो इसोरनि सिम्बल सिन हिसाबै सिजौखौनो फुजिबोनाय जाहैबाय गतिके सिजौआ इसोरनि मोनसे बियो नेरसोन गतिके बेनो परमात्मा जिउमा बेजों गोरोबबाय जिउमानि आरो बिमा देरसिन बावखौ मा बुंबावगोन जिउमानि बिफाखौ आत्मा परमात्मा होनबाय हारसाफ्रा दस्राफ्रा जोंहा जिउ खिन्थु मालाबा मालाबा जों जिउमाबो होननो नागिरो गतिके जों जुदि जिउ आरो इसोरखौ जिउमायाव दोननो ना बिनिख्रुइबो देरसिन होननानै जों दोननो बेखौ जों दा नायनांसिगोन नङा होमबा मालायनि रावाव गोरलै आत्मा बिनि उनाव परमात्मा बिनि देरसिनबाव आत्मानिबो जाय देरसिन आत्मा बेनो जाबाय परमात्मा आरो बेनो जाबाय इसोर दा जोंना बर'फ्रा एसे बेखौ जिउ होनगोन ना जिउमा होनगोन जुदि जिउ होनो बिनि देरसिना जिउमा आरो जिउमानि देरसिन थाबावगोन ना थाबावा ना बेनोथ' दा नोंसोर धोरोम गुरुफ्रा धोरोमनि बेलायाव जायफ्रा माबादों बे मोनसे थि सिमायाव जोङो फैनांगोन आरो दा बे मिनिङा ओंथिया ओंखायनो सोरजों गोरोबखो सिजौजों माने जोंनि इसोरजों आफा बोराइ बाथौजों गोरोबबाय सिजौजों गोरोबनानै सिजौआ सोरजों गोरोबनानै दं आइ बैसोमुथिजों आइ बैसोमुथिया जाहैबाय जोंनि बिमा आरो बोराइ बाथौआ जाहैबाय जोंनि आफाजों आरो आइ बैसोमुथिजों जेब्ला गोरोबबाय अब्ला बिनि गेजेरजोंनो आरोबाव स्थितियाव थांफिनबाय सृष्टि जन्म हिन्जाव आरो हौवा जो आरो जोला जेब्लायसिम गोरोबा मिलन जाया होमबा खुनु बुस्थुआ सृष्टि जाया दंफां लाइफां फिथाइ सामथाइ जायखि जि जा बे संसाराव बेयो मोननै जिनिसजों गोरोबनांगोन दालाय जोङो एकदमबारे मैगं थाइगं गायोबा आजिखालि आर्टिफिसियेलि सिखिरिया जोनावबो बिदै सोबो जोलानावबो बिदै सोबो ओमफ्राय बे सिखिरिनि जोलानिफ्राय फैनाय गुन्द्रायानो जो बिबाराव नाङोब्ला फिथाइ थायो आरो बेखौ मोनथिखांजोबनानै जोंनाव दा खांख्रिंखलायानो जा दस्रा फिथाइयानो जा एकदम मानसिया फुङावनो जोला बिबारखौ फुरा जो बिबाराव फोनां
बिराद मोजां गोग्गो फिथाइ थायहोजोबनानै सप्ताहै सप्ताह कुन्टेलै कुन्टेल दा फिथाइफोर फाननो हायो मायाव जों बाहायबावदों बे गियानखौ गतिके हौवा आरो हिन्जाव बे लोगो नाङोब्ला बा गोरोबोब्ला मिलन जायोब्ला बेजोंसो सृष्टि जायो गतिके जोंनि धोरोमाव बाथौ धोरोमाव जोंनि गुरुफ्रा गुदि सुबुंफ्रा बेखौनो फोरमायनो थाखाय बाथौ सिबिनाय जिथु थानसालि जोंनि बाथौ बिन्दो बाथौ मण्डप दा मण्डपखौ बर'आव मा होनगोन मोजां नाम दोनलांनांसिगोन बेफोरखौबो मा दं मा गैया बेवहायनो जोंनि जिउनि सोमोन्दैखौ गासिबखौबो डिजाइन खालामनानै फोरोंनानै गालांखादों आरो बिनि जिथु दावथु बिखा बे जिउनि सिम्बल हार्टनि सिम्बल आरो बे जिउआ अरायबो बेबायदिनो गिदिंबाय थायो बे संसाराव खेबसे जुदि जोनोम जाबायब्ला बे आरो गोमानानै थाङा बे बिदिनो गिदिंबाय थागोन बेनि जिउआ दा बियो मालायनि धोरोमाव दंना गैया निस्सय गैया कालि मन्दिराव गैया बियो शिब मन्दिराव गैया बियो नङा होमबा विष्णु मन्दिराव गैया बियो बे जिथु एक्सप्लेनेसन लाइफनि मानसिनि जिउनि जिथु फोरमायथि बे फोरमायथिया जोंनि बायदि गैया बेबो मोनसे इजोम बेखौनो जों फुजिनाया बेबो मोनसे इजोम बेबायदि दुमनाया बे मोनसे इजोम नङा होमबा बेबायदि जाथारनांगौ बाथौआथ' बान्दोबा हेबाबा बेखौ मानिया नङा होमबा दावथु बिखा खामाबा जोंना बाथौ जाया आरो बाथौनि खेमफोरथियानो बे थिग बेबायदिनो जोंहा गुबुन गुबुन जि दं बेफोर बुस्थुनि सायाव मोजाङै जों जुदि बिजिरनायखौ होयोब्ला निस्सय बाथौ गौथुम आरो बाथौ सिबियारिफ्रा गावखौनो गाव बाथौआरि हिसाबै जि मोनसे आलादा सिनायथि धोरोमनि गेजेराव मोननो लुबैदों जों निस्सय मोननो हायो नाथाय बेखौ जों दा गुबुनखौ बुजायनो थाखाय जोंहा मा दं जेखौ जोंखौ अफिसाव बिबाय अफिसारफ्रा लिटारेचार मा दं बाथौनि सायाव लाबो ओंखायनो आं जेब्लाबो बुंबाय थायो जे जों हागौमानि लिर जे लाइजौ बनायनिफ्राय लानानै गय जरा फाथै जरा होनायनिफ्राय लानानै बेवहाय जों माइरं खेन्दासे होनाय नङा होमबा माइ दनसे होनाय बेफोरनि गासिबो बाथ्रा बेफोरखौ होनायनि खान्थि आलारि बाथि खैथा सावो माब्रै सावो मानो सावो जि दं बे गासिबो बुस्थुफोरखौ जोङो लिरनांगौ न' गायसनबा माबायदि नङा होमबा न' गायसननायाव जों मा खालामो मानसि थैनायाव जों मा खालामो हाबा हुखायाव जों मा खालामो बेफोरखौबो जों मोजाङै लिरजोबनांगोन गासिबो हा बेनो इजोम खान्थियानो बे आरो बेजोंनो बाथौआरि हिसाबै जोंहा मोनसे आइडेन्टिटि आरो मोनसे रिकगनिसन जोङो मोननो हायो बा बेबायदि लामाजोंसो जोङो मोननो हागोन ओंखायनो जों मोजाङै मावबाय थायोब्ला बारा गोलाव गैला धोरोमनि सायाव जों सावरायबाय थानो गोनांथि गैया धोरोमा बेनोखा बेखौ जों आरो मा खालामबावनो धोरोमखौ बयबो सिबिखायो आरो जोंहा दा मा जों जुदि इजिमनि खोथा रायलायदोंब्ला बयबो खान्थिनि गेजेरजों इसोरखौ आरोबाव जों सिबिबावनांगौ दा सोरबा सिजौ गायालासिनो मा गायालासिनो हे आफा बोराइ बाथौबो होनबाय थादों खिन्थु जुदि जों इजोम होनलायनानै लानो नागिरदोंब्ला नङा होमबा जों जयैनो मोनसे सिस्टेमनि गेजेरजों जों धोरोमखौ सिबियो जोंनि इसोरा आफा बोराइ बाथौ आरो आफा बोराइ बाथौखौ जोङो ओरैबायदि खान्थिनि गेजेरजों जोङो फुजियो सिबियो जों बयबो बेखौबो मानिनांगोन ना मानिनाङा जों बयबो बेखौ मानिनांगोन बेखौ मानिनो हायाबा नोंनि इजोमखौ नागिरनानै बबाव मोननो इजोमानो गैयाबाथ' नों हिन्दुइजम हिन्दुनियावनो थाहैगोन नोंनाबो नङा होमबा माने जायफ्रा आलदा गैया जानला मोनला मोदाय दावदायखौ फुजियो बे गासिबो हिन्दु माने बिनिफ्रायनो फैनाय जायखौ सनातन धर्म होननानै बुंदोंमोन बे प्रकृतियाव मिथिंगायाव जि ओंखारजेननाय धोरोम मानसि हिसाबै आरो जेरावबो गुरु गैया सनातन धर्महा बेबायदि जेबो गुरु गैया हिन्दु धर्महा जेबो गुरु गैया बे मोनसे फिलसफि सान्थौ जेरैबो लांजायो नोङो जेरैबो बुंजायो नोङो ओंखायनो जोङो इसोरनि सायाव जुदि मालाब्ला बायदिसिना कमेडि सिनेमा बानायब्लाबो जोंना दाय गैया बुजिबाय मिनिथाव बानाया होमबा जोंना ब्रह्माफोरखौबो मालाबा मिनिथाव बानायो हो जोङो बिष्णु भगबानखौबो माबा माबि बानायो सल' बाथाफ्राबो बेबायदिनो जोंहा मिनिथाव दं नाथाय गुबुन धोरोमाव जेराव गुरु दं बेवहायथ' बिदि गैया ख्रिस्टानाव जिसु ख्राइस्टखौ लानानै नोङो बायदिसिना कमेडि मालाबा जाम्बा जाफ्लांनाय मालाबा माबा खालामना होसोजानाय बिदि बिसिनि गेजेराव काहिनी दं जानो बेबायदि माबा सिनेमा नाटक खालामनो हायो जानो हाया बिसिनिया खारन बिसिना जाहैबाय सासे मानसि बिनि साननाय हनाय बेखौ लानानैसो माने फालिलांनाय बियो मोनसे धोरोम ख्रिस्टियान धोरोमा जिसु ख्रिस्टनि सायाव बिनि जिबन बिनि सानफ्रोमबोनि जिउआव मावनाय आरो सानफ्रोमबोनि जिउआव बे जि बुंनाय बेनो ख्रिस्टियानिटि
हाय आरो मायावबासो फैलायबाय बाथौइजम थाब्लानो खौसे जाबायब्रा बेनो नों जुदि मोनसेयाव लानो हायो खौसेयाथ' बोरै जानो दा ओंखायनोथ' बे गोनांथि जादों दिनै इजम होमब्लासो नोंहा मोनसे थियाव फैगोन दा जोंनाव बेयाव दं मोनसेयाव गौतमा दिनै 18था खुन्था नङा होमबा ओमफ्राय जायफ्रा खेराइ होयो बुलि होयो बिसोरना 16था खुन्था दा बेखौबो जोंनि गेजेराव बेबायदि राजुहुआ नङा 16था खुन्थानि आसल गियानि आरो 18था खुन्थानि आसल गियानि साब्रै साबाजों रायलायलायनानै सानैया बबाव गोमाखो आरो नोंसोर सानैयाव बेनिफ्राय फैदेरखो बेखौ जों सावरायनानै थिग खालामनाङा होमबा दा आं गोबां खेराइयाव सावरायनायाव मानायाव खायफा होननो नागिरो बेयावबोथ' जोंहा पारमानेन्ट लिडार गैलाना जेखौ नुदों खालामबोदों दा खायफाया होननो नागिरो जे बै सानै जिथु गुरु बे गुरुआ आत्मानि मानि माबा माबि गाज्रिफोरनि मालिक बिसोरखौ फुजा फाथालाव लाफायोबा न'खराव दुमनानै दोनफायोब्ला मोजाङाव थाफायोब्ला बिसोरजों लोगोसे बिसोरनि बे एकदमबारे जाला बुद्रु सोरनिबा आत्मा तात्माया थाफानानै सबखौनो गन्दगल खालामबाय थायो ओंखायनो बिसोरनि फुजाखौ जोङो बायहेरायावनो होयो जे नोंसोरनो बेयावनो होखाबाय नोंसोर आरो बेयाव दा फैदेरसै नोंसोरनो जों बेयावनो होगोन नोंसोर बेयाव दा था दा बोरैबाबा जुक्तिया बेबो नंगौ दा आंबोथ' मोनथिया दा बेखौनो 18थानि सायाव जायहा गियान दं आरो जायफ्रा दैदेनदों 16थाखौ जायफ्रा दैदेनदों बिनि सासे सानै आरो बिनि सासे सानैजों बहुद रायलायनांगौ बाथ्रा दं आरो होमब्लानो जोङो गासिबावबो मोनसे जालांनो हायो 16थायाबो मोननै सानैखौ मानिदेरनायाव मा आपत्ति थानांगौ नङा होमबा 16थायाबो मानो आपत्ति थानांगौ निस्सय आपत्ति थानो नाङा खिन्थु बेखौ लानानै जों फारागबो साननो नाङा मानो जोंनि इसोरा बेनो जोंखौ जाय बुंदों आफा बोराइ बाथौ आरो जोंनि गुरुआ मोनसिं सिं बोराय बेनाव जों जाय 16था 18था गुरुनि बाथ्रा बुंदों बेनो गुरुफ्रा दा होमबा 18 आरो 16आव सानैखौ सोरबा बावलांनोथ' हागौ ना दा राङाफारायाव थांदों नोंसोर आरो दुखु मोनलायगोन गफुरथिं थांनायफ्रा माने बिनि सासे सानै बिनि सासे सानै थांबाय मालाबाबो गामियाव मोदाय होनाय दावदाय होनाय धोरोम सिबिनायाव बियो 1 नम्बराव थाया जगालियाव थाफेराखै बायरा बेबायदि मानसिया ज' जानानै दाना भाई संसाराथ' जाफैबाय बेवहाय एसेथ' मानिनानै सोलिनांगौलै नियम निथिखौ दे जोंहाबो खालामसै दानाबा मोदाय होनसै बाथौ दुमनोसै ओरै खालामसै सासेबो गैया अस्थादा ओरैबानो जायोलै जोंबा गामियाव ओरै खालामनाय नुदोंमोन ओरैबानो खालामोलै हाखौनो खुन्था थनै बावनायाबालाय माथो हिसाबानो गैयामोनलाय खोमा बे गामिखौ जाय दैदेनहैदों नंगौना नङा आरो खायफाया खम खालामनायामालाय माथो आसरित बावबाय खारन बे गायग्राया गैया बे गामि रायजो जाजेनहैनायाव बिनिफ्राय बिसिना 16थायानो जाबाय थाबाय सोरनाबा 18थायानो जाबाय थाबाय मा गिदिर बाथ्रा 100,000 माब्लानिफ्राय जों बुंनो हाया दानि दिनाव जोंनिया आन्थोर गोमायो जोलैया गोमायो माला 3rd जेनेरेसनाव दा जाय मानसिया इन्जिनियार डक्टर माबा माबि जानानै दिल्ली बम्बेयाव थाबाय बिना फिसाया बर' रोंला दख'ना गानला गामसा गानला आरो बिमायखौ नुला बिबथैखौ नुला बिमायंखौ नुला आरो बिमायंनि फिसा बिमायनि फिसा बिमानैनि फिसा बिसोरजोंबो सिनायलायला गैला बिनि उनाव दानाब्ला बिसोरो फरायै आरियै दस्राजों हाबा जानोसै सोरबा दस्रानाव बिहामजो जाबाय सोरबा दस्रानि बिजामादै जाबाय ओरैथ' फैखाला आरो गोमाबावबाय बिनि उनाव 3rd जेला बिसोरथ' सिनानै गैला जोंनियाबो आबौआ बर'मोननोलै बेबायदियाव 3rd जेनेरेसनावनो गोमायो साला बे बाथौ धर्म बर' हारि बेसेबां हाजार लाख बोसोरनिफ्राय फैनाय मा जाबोनानै बबाव मा सोलायनो हागौ आरो जों दिनै लेखा गोरोंफोर ओंखारनायावनो 16था 18थाखौ जों दाबो थिग खालामनो हायाखैबा हाजार बोसोरनि रोंनाय रोङै मोनथियै दाब दाब जायगायाव रायजो जानानै आफा बोराइ बाथौखौ फुजिलांनायाव बेसेबां सोलायनाय जालांनो हागौ दा नोङो बायथ' बाथौ सनालफ्रा बायथ' सिजौ दंफां गैला खिन्थु थंसे खुन्था दंफां गायनानै बेखौ बिसोरो बाथौ बायदि फुजा खालामो नों मारै नंखाय होननो बिसोर जेराव रायजो जाबाय खिजानि सिजौ दंफाङानो गैयामोन फांसेबो दंफां जानांगौ नालाय माखौबा बिनाव सोरबाया फैयै दंफांल' जानांगौलै होननानै दंफां खुन्थाखौनो थं गायनानै फुजिदावबाय बिदिबो जानो हागौ बायख' राभाफोरनि सिजौ गैया खिन्थु बैबायदि हेबजोबो हेबनायाव जोंनि बायदि बाथा हाग्रा उमुग हाग्रा बेफोरजों सोमोन्दो गैया जानला मोनला बे माखासे हाग्रा हुग्रा फिसाबो कयेकटा हेबजोबनानै बेवहाय बिसोरो बाथौ फुजा होनाय बायदि बायख' फुजा होयो गार'फोरनाबो बेनो दिनै ख्रिस्टियानबाबो बिसोरबो माखासेखौ फालियो डिमासाफोरनाबो बेनो सिब्राय दा सिब्राया उनाव होननो हमबाय बिसोर शिब बेनिफ्राय सिब्राय दा जों बाथौ होननो नागिरो सि माने आत्मा बोराय माने बोराय बयनिख्रुइबो सेनियरसिन देरसिन आत्मा ओंखायनो सिब्राय परमात्मा जों दहाय जिउमा होननाया दा ओंखायनो आं होनो मालाबा दावराव दावसिखौ लानानै बे शिब बोरायखौनो बुंनायाव जायफ्रा जोंनि सोमोन्दै लिरबाय बिसोरो बे
सि ब्रायखौनो होमबालाय नोंसिना शिब होननानै बुंबाय आरो लिरबाय आरो दा जोंथ' नुवाखै ब्रह्माया माबायदि बिष्णुया माबायदि महेश्वर शिबा माबायदि खिन्थु जुदिअ महेश्वर शिबानोब्लाबो जोंना बेल' खिन्थु दा बेखौ नोंसोर मा अबाव नुफेरा जे जोंनि बाथौ बोराइजों बेजों एखे होननानै नोंसोर नुदोंबाथ' आरो जोंहा बुंनांगौ मा दं जोंथ' कैलासाव थाङाखै नोंसोर कैलासावबो नुनानै फैनानै बेवहायबो सिखनाझाराव नुफैदोंबा बहाबा नुफैदोंबा जोंहालाय बुंनांगौ मा दं ओंखायनो जों बे लाइनाव थांनो नाङा मालाया बुंनायाव आरो सोरबाया बाथौआनो शिब होननायखौबो जों जुक्ति हमबाय थानो नाङा बे जाबाय नोंनि फोथायथि जे बे संसाराव शिबानोल' आसल होननानै सोरबाया बेखौल' फुजिबाय थादोंब्ला अब्लाथ' बेबो सासेल' इसोर सोरबाया गेजेराव फैबाय बुंफैबाय मिस्टर नेपालनि मानसिफोरखौ नों मा दाय हमनो वेस्ट बेंगलनि मानसिफोरखौ नों मा दाय हमनो बेसेराफोर बाथौनि नामाव जेरैबायदि बेरा दुमो नों मा दाय हमनो नङा होमबा खिजानि बिसोरसो आसलमोन उनाव जोंनासो माखासे गुरुफ्रा फैयै बेखौ खालामदों सोर आसल मालाबाथ' होननो नागिरो बर'फ्रा बिथिंनो फैदों खायफाया होननो नागिरो ओरैहाय एकदमबारे बायदिसिना म्यानमारनि मानसिफोरजों ब्रह्मा देशनि मानसिफोरजों सोरजोंबा दावहा नाङै बिथिं खारबोनांदों गोदाव सोराव ओंखायनो ओरैनिया एसे बेलेग जाबाय आरो सानजाथिंनिया एसे हाजोनि मानसि म्यानमारनि मानसिफोरजों लोगो नांनानै बिसोरनि गाननाय जोमनाय बेफोरो कसारि जाथिना बे डिमासानिफ्राय लानानै एसे बेलेग जाबाय हाजो टाइप मणिपुरि टाइप म्यानमारनि मानसिफोरनि टाइप चाइनिस टाइप आरो जोंहा बेवहाय दख'ना गाननानै रावजोंबो गोरोबा जोंना आलादा बिदि थाबाय बबावबाथ' जाहोन दं हाजार बोसोराव ओंखायनो बेखौ जों हमलायबाय थानो नाङा आरो ओंखायनो जों दिनै जेखौ सावरायदों बे बुस्थुफ्रा गोनांथि दं नेमखान्थिखौ जोङो थिगै खालामनानै लानो हायैखायनोथ' सोबखौनो जोंहा खेंफोरथिया गासिबो दासिमबो थिग खालामनानै लानो हायैनि थाखायनोथ' जोंनि गेजेराव डिफारेन्स फैलायबाय थानो नागिरो ओंखायनो आङो जायफ्रा बुलि होयो बेफोरखौबो आं बुंबाय थादों जे मोनसे जिनिसखौ जों बयबो नाजावना लानांगौ जे जों बयबो बाथौ धोरोमारि जोंनि इसोरा आफा बोराइ बाथौ आरो जों बोराइ बाथौखौ सिजौ गुदियाव जों सिबियो सिजौखौ जों इसोरनि नेरसोन महरै गनायनानै लायो आरो बे सिजौआव जोंनि जिउनि जिथु सोरदिं लाइफ साइकेल माब्रै गिदिंबाय थायो बेखौ जों बरनायो बेखौ जों फोरमायो जोंनि बे बाथौ दुमनाया बेवहायथ' रावहाबो आपत्ति गैया बाधा गैया बिनि उनाव नों बबाव मानि थाखाय माबायदि फुजा होयो बे बेक्तिगत खोथा हारसाफ्राबो सोरबा मुर्ति फुजा होआ सोरबा बुलि फुजा होआ नाथाय दिनै बेक्तिगत जिबननि थाखाय कामाख्यायाव बुलि हैग्राबोथ' दङ कामाख्यायाव फुजा हैग्राबो दं बे जाबाय बेक्तिगत जे नोंनि न'खराव खैफोद आफोद जादों जायनो आइ कामाख्यानि नोंनो बोर नांगौ बेसो हागोन नोंनि बे गाज्रि मोदायफोरखौ होखारनो गाज्रि मोदायफोरखौ होस्रांनो ओंखायनो बेवहाय थांनानै गाबख' हैनांगोन बा आइ कामाख्यानो गाज्रि मोनदों बेखायनो नोंखौ रैखना बेखना होआखै थांनांगोन बेयाव थाङाबा मानि नों मुक्ति गैया उपायथ' गैला डक्टराबो हायाखै अजायाबो हायाखै नाम हमनाबो जायाखै बेक्तिगत जिबनाव नों मा खालामनो दानाबा जेब्ला नोंहा जेबो राहा जायाखिसै अब्लाथ' बेखौनो फोथायनानै नोङो कामाख्यायाव बेक्तिगत हिसाबैथ' बोरमा दानहैनांगोन फारौ हगारहैनांगोन माबा मोनसे खालामनांगोन मानसिया बेक्तिगत जिबनाव बेबायदि माखासे थायो जायो मोदाय दावदाय होनाय माबा माबि होनाय मानाय खिन्थु धोरोमा जोंना एखे जोंनि धोरोमनि सान्थौआ एखे जोंनि सोरजिगिरिखौ साननाया एखे नाथाय सानफ्रोमबोनि जिउआव जों सोलिनांगौआव बेक्तिगत जिबनाव घात प्रतिघात बहुद खोथा फैयो नों सिखाव खावदों पुलिसजों हमजादों कर्टआव थाङाबा नोंखौ सोर खेमा होनो हानाय नोंथ' कर्टआव थांनांगोन सिस्टेमानो बेनो दा आं बेयावबो जोंहा दाय जालायबाय थायो बिश्वकर्मा फुजा होदों जेब्ला जों बाथौखौ सिबिबोयोमोन गारि मटर लहा लस्करनि खोथायानो गैयामोन दिनै आधुनिक जुगाव मटरनि मालिक गेरेजनि मालिक इन्डास्ट्रिनि मालिक थिं न' सामफ्रामबो हाथुरा देनाय आरो बिनि खेंफोरथिया जोंनि धोरोमाव गैया आरो दिनैनि दिनाव बुंदों बिनिबो बिगोमा बिश्वकर्मा दं बे बिश्वकर्मायासो बेफोरखौ दादों बानायदों आरो बेखौ जुदि नोङो फुजियाबा नोंनि इन्डास्ट्रिया माबा मोनसे जानो हागौ नोंनि गारिया अघटन जानो हागौ नोंहा माबा माबि सिखा रुवा बाहायनाया ओरै जानो हागौ दासो बाहायदों नालाय फोथायबाय गतिके बिश्वकर्माखौ होबाय बियो बिनि थाखाय सानफ्रोमबोनि जिउआव दा बेफार बानिज्य जों खामामोन दा बेफार बानिज्य खालामोबा गणेश फुजा होनांगौ मारवारिफोरखौ दस्रा दस्राखौ जों नुवा होनबा बेखौ लाबाय गणेशासो आसलनो बुद्धि नों जे बेफार बानिज्य खालामनांगौबा नोंनि ब्रेनफ्रा बिराद सार्प जानांगोन आरो गणेशनावसोलायनो बे गोहोआ दङ आरो जायफ्रा बिजनेस खालामनानै दिनै बिमायं बिबौ बिफानि उनावबो फिसौफ्रा जौगासिनो दं बे मारवारिफ्रा बेखौनो खालामदों आरो बर'आ माहाजोन नाथाय मा जादों बिफानि उनाव फिसालाया बे सम्पतिखौ लाखिनो हायाखै फिसौलाया हा हु फानजोब्बाय थिं न'खौबो एरख'नानै फानजोब्बाय मिथिबाय होमबा बेफार नों खालामनाय लोगो लोगो माब्रै मारवारिया जेनेरेसन टु जेनेरेसन दाबो बे दखानाव दंबाय थायोबालाय गणेशखौ फुजियो गतिके जोंनि बेपारि मानसियाथ' एसे गणेश फुजा खालामनांगोनलै आंबो गणेश फुजा खालामबाय नोङो माथो खालामनाय लेखा फरा गियान बले सरस्वतीनो
सरस्वती फुजा होबाय दस्राफ्रा जोंहाबो दा डाक्टार जानांगौ इन्जिनियार जानांगौ फिसाया लेखा गोरों जानांगौ नाथाय सरस्वतीखौ नों गाबज्रिबाय थायोब्लासो नोंनि फिसाया लेखा गोरों जागोन होलायबाय सानैसो बेबायदि मोनसे सिमां थानाया बेबायदिया समजों जालांबाय थागोन नों माथो खालामनो जों दिनै दंफां गुदियाव फुजा होयोमोन जोङो बारियाव फुजा होयोमोन बेनि उनाव जों जायखिजाया जायगायाव थानसालि गायनानै सिजौ गायनानै जों फुजा होयोमोन मानो दिनैलाय एथ' मोजां बिल्डिंआव जों मानो बानायलायखो दानाबा मानो दिनैनि दिनाव जोंनि जिबनाबो सोलायबाय मोनसिं सिं बोरायनि दिनाव न'आनो गैयामोन जेन'बा इथा बाथानि बाथ्राखौथ' बुं मोनसिं सिं बोरायनि दिनाव लांदां बबेबा हाग्रायावनो फुजा होदोंमोन दै सेरावनो फुजा होदोंमोन मानसिया बे अबस्थामोन फैयै फैयै दिनै मानसिया बिल्डिं लुबाय लाख थाखानि फालेङावसो उन्दुयो नङा होमबा नों सोलायबाय थानो थायाखै आलमारिफ्रा बेसेबांबा थाखा नोंहा टाइल्सल' होबा जाया मार्बल' होबा जाया ग्रेनाइट बेबो मानिबा ग्रेनाइट दामिनिफ्राय दामिसिन सब अब्ला नोंबो मालाय इसोरखौ फुजिनायखौ दिनै सोलाय बेवहाय एकदम टाइल्स मार्बल अन्थाइ होलायनानै गोजौआव लाबोनानै सिजौखौ गायलायलायनानै फुजियाखै होनबा जोङो जुदि जों सोलायनो नाङा जों गुदियावनो थानांगौ होनबाथ' ट्रेक्टरजोंबो हालेवनो नाङा मेसिनखौनो जों बाहायनो नाङा समनि परिबर्तन सोलायनाय बेजों थांबाय थागोन जोंहा गुरु गैयामोन मोनसिं सिं बोरायनि उनाव जों सोरखौबा नाम लायोब्लाबो जोंहा गुरु गैया गतिके जों ट्रेडिसनेलि खुगा बिफानि उनाव फिसाया जों खालामबोबाय थादों दिनै जोंनि न'खराव सोरबा बिराद दुस्थ' सभाबनि मानसि दङब्लाबो न'खराव जुदि बियो इसोरखौ सिबिफाया फुजिया सानफ्रामबो दुस्थ' खालामो जेला बियो जुदा जायो बियो गावनि न'आव मोनसे बाथौनि थानसालि बानायनानै आलारि बाथि सावगोन बे सिखावबाबो दुस्थ'बाबो डाकाइतबाबो बे ट्रेडिसनजों फैयाखै होनबा जों मानो जायफ्रा बे धोरोमखौ दिहुनदों सुबुं समाजनि गेजेराव फोसावदों बे गासैबो जिफोर बाथ्रा बुंदों बे संसारनि सोमोन्दै जेजों थाङोबा नोङो नोंनि गोसोखौ हमथानानै गेबें लामाजों सोलिलांबाय थानो हागोन बे जि फोरोंनाय बे जाहैबाय चिर सत्य इउनिभार्सेल ट्रुथ बाथौ धोरोमाव जेसेबां जोंनि बर' मानसिफ्रा फुजा फाथाल गेजेरजों होनानै फैदों बिनि जायफोर बाथ्रा जोंनो जोंनि बिफाया बिबौआ खोन्थादों बे बाथ्राया चिर सत्य दिनै मोनबा जिथु सान्थौनि बाथ्रा गासै धोरोमावबो गासै धोरोम गुरुफ्रा बे बाथ्राखौनो बुंदों थारमाने हाजार बोसोर सिगां मोनसिं सिं बोराया जि बाथ्राखौ बुंदों बे चिर सत्य आरो बे चिर सत्यखौनो दिनैसिमबो सोलिगासिनो दं जोंबो मानिनानै सोलिबाय थादों नाथाय जोंहा ख्रिस्टानफोर बायदि जिसु ख्राइस्टनि उनाव बिनि फल'वार्सफ्रा फुरा जिसु ख्राइस्टनि सोमोन्दै बे गासै मुलुगावनो जिथु फोसावनो लादों बेबायदि जोंहा बर' रावबो गैयामोन मोनसिं सिं बोरायहा बेबायदि मानसि रावबो गैयामोन जाय मोनसिं सिं बोरायनि फोरोंनाय मोनसिं सिं बोरायनि गियान आरो बेखौ खालामनानै जिउआव अरायबो गोजोन मोननो हानाय बेफोर बाथ्राफोरखौ फोसावग्रा जोंहा गैयामोन नालाय जोंनि गेजेरावनो थाबाय आरो नङाबाथ' मालायनिबो धर्म जागौमोन मालायाबो फालिगौमोन खिन्थु जोंनियाल' बेखौ जों फालिबोबाय थाबाय जोंहा रावबो गुरु गैया जोंहा दिक्षा होनाय नियम गैया नों ख्रिस्टान जानांगौबा दिक्षा लाथारनांगोन नोङो जय गुरु जानांगौबा नों दिक्षा लाथारनांगोन दिनैनिफ्राय नों बे नियमखौ मानिथारनांगौ समाय खेरा लानांगौ नोङो जोंना बबाव दं जोंनावथ' जेबो गैया बर' समाजाव मा दं जुदि नों हारसाफोरजों रायजो जायो नामघराव थाङो जुदि नों ब्रह्म गामियाव थाङो नों आहुति सावो जुदि सोरबा ब्रह्म गामिनि मानसिया बाथौ फुजिग्रायाव फैयो बे लोगो फुजा फाथाल खालामफायो बाथौआव आर'ज गाबो सोरबा ख्रिस्टानाव थांबा गिर्जा आरो बेयाव थांबा खिन्थु बे गला मानो बेयाव दिक्षा थायो दिक्षा होनाय जायो जे नों ओरै दिनैनिफ्राय ओरै जाबाय इसोरनि नों समाय लाबाय दिनैनिफ्राय नों ओरै खालामनो मोना ओरै मानो मोना जोंनाव बे गैया दिक्षानि सिस्टेम जोंनाव गैया जोंनाव उदां गोदो गोदायनिफ्रायनो दा बेबायदि फैबाय थानाय जोंहा गुरु गैया नालाय फाबा नङा फाबा माबा नङा माबा लामायाव थाबोगोन फाबा गोदान बुस्थु मोनलांगोन होमब्लाबो सिजौखौथ' रावबो फोथायालासिनो थायाखै जेराव सिजौ बेयावनो आफा बोराइ बाथौ नों सनानि मन्दिर होबाबो बेयाव नों मोना आफा बोराइ बाथौखौ नोङो सिजौआवसो मोनगोन ओंखायनोथ' जोङो सिजौखौ अन्थाइनि बानायालासे पितलनि बानायालासे सिजौखौ जबरदस्त सिङाव थानो हायाब्लाबो जों बायहेरायाव एक्सट्रा बानायनानै मन्दिरनि बायहेरायाव दा बाथौआव जों फुजिनांगौ जायाखै होनबा मानो जोंनि आफाया हाबा दा बे समायना रमायना मन्दिर बानायमालाय मा जानो आफाया बैयावसो थागोन आफाया नैबेयाव जफैया आफाया जुदि बेयाव जफैयोमोनब्ला जोङो बिराद मोजां सना बायदि पितलनि जोंब्लाव माब्लाव मार्बलनि जोङो बेवहाय सिजौ दंफांनि मोनसे स्टेचु आकृति बानायनानै जों फुजिनो हागौमोन नाथाय जोंना फोथायनाया बेनो आफा बोराइ बाथौआ बिदियाव थाया आफा बोराइ बाथौआ गोथां सिजौआवसो थायो आरो बिनि थाखायनो गोथां सिजौआ नांगौखायनो जों दिनै मन्दिरखौ थाला मारिनानैबो दोननो हायो जाबाय जोंनिया हावरिनिफ्राय हाबबोगोन आरो नङाबा आफा बोराइ बाथौखौ अखायावबो फैनो हायो थाला मारिनानै दोननांगौ बिदि नङा
बायह्राथिं थाबाय आरो जों बेखौ मारि थेजोब्बाय आफा बोराइ बाथौआ बायह्रायाव हारसिं थाबाय जोंना सिजौआ आसलथे जोंनोथ' मन्दिर नाङा जोङो बायह्रायावनो फुजियो नाथाय माथो खालामबावनो मालायखौ जों नुदों मालायनि बायदि जों खालामनो नागिरदों धोरोम आरो दानि जुगाव जों बेजोंबो थांनांगोन जों हारसिङै थाना दा बेखौलाय जों दाखायो जोंनिनोखा होमब्लाबो दाना जिआइ जुग्राफिकेल मोनसे इन्डिकेसन बिदि उमुक एलेकानि बिसोरनि होननाय थायाब्ला देनांहाय माने नोंखौ मोनसे आखा फाखा जि जोम दानो लुनो रोंनाय आगर आखाइ एरनो रोंनाय होननानै जाथि बुंनानै लाब्लाबो मानिनाय नङा नोंस्रा मा दं दानि जुगाव बेनो जुदि जाबायब्ला जों बेजों खारफायाबा मा उफाय दा गतिके बाथौइजिमाबो जोंनो बेनो दरखार जाबाय नाथाय सोरबाया मानि दामानि बेजोंलाय मा खोथा जोंहालाय बाथौखौ फुजिबाय थागोन जोंनि सिस्टेमजों थांबाय थागोन सोरबाया फैबा नुफैगोन बिसोरो सल'बाथा लिरगोन नङा होमबा गोदो गोदायनिफ्राय जेरै दं नाथाय जों हारसिङै जोङो जोंनि स्टाइलजों जोङो थानो लुबैया जोंबो मोनथिजानो लुबैयो जोंबो मालायनिफ्राय एसे बाख्नायनाय मोनजानो लुगैयो सिक्रिटि होजानायखौ लुगैयो ओंखायनो जोंनोबो दिनै धोरोम हिसाबै जायफ्रा गनायथि मोनदों सिनायथि मोनदों बेखौ बाथौ हिसाबै जोंहाबो बाथौआरि होननानै बिसोरो बाथौइजिम धोरोमनि बेलायाव बाथौखौनो बिसोरो फुजियो बाथौ फुजिग्रा होननानै जोङो बुंजानांगौ गाबज्रि जानांगौ सिनाय जानांगौ बेवहाय फैबाय दा नङा होमबा ओरैनोथ' दरखार गैया आंनिबाबो जेन'बा खिन्थु जोंना देशानो बिदि सलायबायबा सोलिबायबा नों माथो खालामनो दा जों ओंखायनो जायखौ लानानै बियो बे धोरोमनि मानसि होननानै बे धोरोमारिखौ मोनसे सिनायथि होदों आइडेन्टिटि होदों बिसोर माब्रै मोनदों आरो बिसोरबायदि जोंहा दंना गैया बेखौ जों दा जोंनि गेजेराव दिहुननांसिगौ बिजिरनांसिगौ जुदि दं जोंबो मोननांगौ नङा होमबा दा मालाया रावखौ गुदि हमना रायजो मोननाय गावखौ सिनायथि होनो हानाय गासिबो राव हारिमु दंखाय बेबो रायजो मोनो नङा होमबा जुग्राफिकेल एरियाखौ लानानैबो रायजो मोनो ओंखायनोथ' आलादा रायजो बियाखैमोन होनबा ओंखायनो धोरोमावबो जोङो बाथौइजिमखौ मालाया जुदि ओरै थानायखाय आलादा मोनसे सिनायथि मोननो हायोब्ला जों मालाय जोंनि धोरोमजों मानो सिनायथि मोननो हाया नङा होमबा नाथाय जोंहा बेबायदि जि क्राइटेरिया जि रोखोम बेफोरो सिखफोरनि बायदि नङा होमबा जैनफोरनि बायदि बुद्धिस्टफोरनि बायदि इस्लामफोर बायदि ख्रिस्टियानफोर बायदि जोंहा दङना गैया बेखौ जोङो दा गासिबखौबो नागिरनानै जों बेखौ लिरनाय महरै जों बेखौ गथायनांगौ जायफ्रा बे खामानिखौ मावो गतिके आं सानो बेबायदि मोनसे सावरायनायनि गेजेरजों थांबाय थायोब्ला मोजां नाथाय बेफोरखौ सावरायोबा बारा गिदिर मिटिं लानो नाङा दिनै बाथौनि आं सानो साबासो सुबुङा थानानै जोंनि प्रफेसारफोरजों जुदि फिसायै रायलायोमोनब्ला आरो बे साबसिन जाबावगोन खारन माखौबा प्रफेसारफ्राबो बुंनो गिगोन आरो अबेबा बुङोबा बाथौ गौथुमनि माखासे मानसिया आरो नोंसोरखौ दाय हमगोन सोरखौ लादलाबायनानै मा नाङा फाङा खोथा गोदान दिहुनलायगोन होननानै नंगौना नङा ओंखायनो स्ट्रेटेजि पलिसि बेफोरखौ जेला रायलायो बेवहाय मावथिफोरखौ लाफानो नाङा रायजो राजाखौ लाफानो नाङा अनलि सानै साथाम दैदेनगिरि आरो जायफोरनिफ्राय गोनो गोथो जानाय बबेबा जिनिसनि सायाव मदद मोनगोन होननानै सानो गियान मोनगोन होननानै सानो बिसोरजों रायलायनानै जाखांनायखौसो जोङो बेबायदि बाखिफोरनो जों खोन्थानांगौ नङा होमब्ला नङाबा नों साननायजों साधारन बाथौ सिबिग्राजों बोरैहाय एखे जानो हानांगौ एखेथ' सानस्लाबनो हायाना नाथाय माखौबा बुङोब्ला सोरनावबा आघात नांहैनो हागौ ओइ बिदि जानो मोनालै होनग्रा आरो ओंखारनो हागौ अब्लानो मारै खामानि मावलांनाय ओंखायनो जोंहा धोरोम गुरुथ' गैया नाथाय दैदेनगिरियानो दा गुरु आरो दैदेनगिरियानो बासिनानै लानांसिगोन सासे सानै आरो आं सानो बेबायदि थांबाय थायोब्ला अब्लानो जोंनि हारियावबो सोरखौबा मानिनानै जोङो बेबायदिनो जोंनि धोरोमनि बेलायाव सिबिनायनि जिथु लामा बे लामाखौ जोङो हान्थिलांबाय थानो हागोन आरो बेबायदिनि गेजेरजों जोंहाबो बयनिख्रुइबो गियानि गुनि मानसिनि जिउनि सोमोन्दै बुजिनो रोंनाय बेसेन होनो रोंनाय बेबायदि जोंहाबो जोंनि गेजेराव सोरबा नङा सोरबा धोरोम गुरु ओंखारगोन धोरोमखौ दैदेनग्रा ओंखारगोन गतिके नाजालांबाय थायोबानो गासिबो जागोन गासिबो दंखायो नाथाय दिनैनि दिनाव जों माबायदि बेफोरखौ खालामलांनांगौ बेफोरखौ थि खालामबानो जाबाय दा बेखिनि बाथ्रा गोदान खालामबाय थानो हागौ दहाय जोंहा मानाव गेदेर खाम्फा फरगेर बुंबाय थादों आं बुंबाय थादों बे गादिफ्राव जनाय फजनाय बेबायदि बेफोरखौ जोङो खालामलाबायबाय थानो नाङा दानि दिनाव आं बेखौ होनदों दहाय गोदो न' गैयामोन नालाय जोङो हाग्रा बारियाव थानानै बेयावनो जदोंमोन बेयावनो सावरायदोंमोन बाथौखौबो बेयावनो गायदोंमोन बेयावनो खालामदोंमन दिनै जों मानो बिल्डिंआव फैखो दाथ' सियार ओंखारबाय नालाय जथुमबाय थायोबा उदैबो दुयो मायो आर'ज गाबग्राफ्रानो दाख्लैहाय क'क्राझाराव आर'ज गाबबा बयनाबो बेनोल' कमप्लेना माने गेस फर्म जायो जथाबबाय थायोबा उदैया माबा माबि जायो
ओंखायनो नांगौआव जोङो हायाव खिन्थु माबा माबि सावरायोबा जेराव जों माने प्रार्थना खालामबाय थाया बेवहायलाय आरामाव बयबो घन्टायै घन्टा जिरायनो हानाय सियारफ्राव जिरायनांगौ आं हारसाफोरखौबो बुंबाय थायो बिसिनि बे माने संकर बायदिसिनानि मिथिङाव शंकरदेबनि समाव हायावनो जनांगौमोन सियारानो ओंखाराखैमोन शंकरदेबनि समाव दिनै शंकरदेबनि मुङै जायफ्रा आफाद दानानै शंकरदेबनि मावनाय हाबाफारिखौ लानानै मावलांनो नागिरदों दिनै बे समावबो 500 बोसोर आगोलाव शंकरदेबा ओरैसो जयोमोन ओरैसो फजयोमोन होननानै जोंना धोरोमा हायावसो जनांगौ होनबाय थाबा बोरै जानो दा जोंनाबो बाथौआ मोनसिं सिं बोराय मानि समाव जोंहा सियार गैयामोन बेरेंसि गैयामोन जेबो गैयामोन दा आफा बोराइ बाथौआ बेखौ जोंखौ आपत्ति खालामा ओंखायनो सावरायनाय मिटिं कनफारेन्स जों बेबायदि कालसार जों दा खालाम नङाबा गाव गावबो जिरायनो हाया आलासिबो जिरायनो हाया बिनि उनाव जों बुंलायनो हाया सोरबा सियाराव जनो गियो हाब जौबा आं दाय जागोन मानसिफ्रा माबोरै असनमान जाखो बियो बे हारसिङै एकदमबारे बिराद गिदिर राजा जाबाय नामा बियो माने सोरहाबा जुदि सिं सानाय दं सोरहाबा माबा मोनसे दं बेबो सियार जनो हानाय नङा मानो जबानो दाय जागोन बियो एथ' गिदिर मन्सआव मानसिफोरखौ लासै सिंबाय दा हारसाफ्रा जाबाय थायो धुति गानाबा माबायावनो गाखोआ मा होनो स्टेजआवनो गाखोआ शंकर संघनि मिथिङाव धुति जेसेखि गिदिर मानसिया बियो धुति गानबासो बियो स्टेजआव गाखोनो हागोन जों बेफोरखौ फल' खालामनो नाङा माने बेफोर लाइनाव जोङो थांनो नाङा आपिल थानांगौ आरो बयबो जों बेखौनो खालामनांगौ नाथाय कयेकटा बुस्थुफोरखौ जोङो माने जेखौ गोरलैयै सोलिनो हायो धोरोमफ्राबो बेनो बाराद्राय कारा खालामोब्ला दिगदार मोनबाय थाबाय होननानै दस्रा दुखुमाव लाहैयो मानसिफ्रा ओंखायनो गोरलैनिफ्राय गोरलै जायो नाथाय बे जायनि गेजेरावबो जायो होनब्लाबो जाहाथे जोंनि खान्थिनि बेरेखा जाया जोंनि आसार खान्थिनि बेरेखा जाया बे बुस्थुफोरखौबो जोङो नायनांगौ आं जास्ट बे रेफारेन्सखौ होदों जे माखासे बुस्थुफोरखौ जोङो नांथारैखौ बाराद्राय जोंनि पार्ट होनना लानो नाङा नङाबा बेनो जोंनि गेजेराव इसु फैनो नागिरो इसु जानो नागिरो दा बेखिनि बाथ्राखौ बुंनानै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय बावहरबाय आरो दिनै जि आयदाखौ लानानै बेवहाय गोरों गोरा सुबुंखौ लानानै सावरायनो लादों बेनि थाखाय आं साबायखर बावदों आरो जायफ्रा फैदों बिथांमोननिसिमबो आं मिजिं थिदों जे बिथांमोना लामा दिन्थिनो हागोन बाथौ गौथुमखौ बाथौनि दैदेनगिरिफोरखौ जे बाथौइजिम बेनि थाखाय जोङो जुदि नांलांनांगौब्ला बेखौ मोनहैनांगौब्ला जोङो मा खामानि मावनांगोन आरो जोंहा मा थानांगोन आरो जों मा लामा लानांगोन बेखौ निस्सय बिथांमोननिफ्राय दिनै एसेब्लाबो मोनथिनो हागोन आरो लामाखौ रोखा नुनो हागोन बेखौ आं मिजिं थिदों जोबनायाव दिनैनि बे गोथार बे बाथौनि जोनोम सान बे जोनोम सानाव आं बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावबाय दा गायसन सान होनदों बेखौबो थि खालामनानै ला जुदि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान जायो 14 नभेम्बरा जुदि 14 फेब्रुवारिया बर' फरायसा आफादनि जोनोम सान जायो अब्ला 16 मेआ गायसन सान ना बाथौ गौथुमनि जोनोम सान बेखौबो एसे मा हिसाबै फालिदों बेखौ आरो जोंनि गेजेराव डिफारेन्स जालायगोन जे बाथौनि साना गायसन सान नाथाय एबसुनि साना मानो जोनोम सान साहित्य सभानि साना मानो जोनोम सान 14 नभेम्बरा बेबोथ' गायसन जादोंसोमोन नङा होमबा बैबोथ' गायसन जादोंसोमोन नाथाय दिनै बर' रावआवनो बाथौ धोरोमनि बेलायाव जोनोम सानाव मा फाराग फैलायखो दानाबा माने बेफोरखौ एसे साबधान जा आं बे बुस्थुखौल' जेब्लायबो गियो नंथारै माखासे बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव माने दान्थे बिदान्थे जालायनानै जोबनायाव आं बिदियाव गैयालै होननाय जाहैयो थारमाने दा जाहाथे बे जाहैया आं जास्ट नुनायखाय ओरैनो रायखांदों गायसन सान खिन्थु जोङो गुबुन गुबुन आफादनि गायसननाय सानखौ जोनोम सान होननानै जोङो फालियो ओंखायनो बेबायदि फिसा माखासे बुस्थु बेफोरखौ जोङो एसे खेयाल लालायलाङोब्ला जोंनाव बाराद्राय गावजों गाव समाल'सना खालामलायनायनि मोनसे सुजुगा फैया बे गाज्रि मोननो नाङा आं जास्ट ओरैनो मोनसे रेफारेन्स हिसाबैल' बुंदों दा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावनानै आंनि बिबुंथिखौ आं बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों
दा नैबे बेलायाव जों जुदि सावरायोब्ला गोबांथार खोथाफ्रा सोरबायाबा अके सोरबायाबा नट अके सोरबायाबा एग्रि सोरबायाबा माने एग्रि नङा ओमफ्राय बेयाव सोरबायाबा एकदम माने नंथारगौ सोरबायाबा नङा बेबायदि खोथाया फैनाङा आरो जों जिखिनि जेनेब्ला मोननै मोनथामसो जोङो अपिनियन जों होलायगोन बे अपिनियना सोरनिबा थाखाय एग्रि जाथारनांगौ बेबो नङा एग्रि टु डिसएग्रि नों जेनेब्ला नों आंखो आंनि अपिनियनखौ नोङो एग्रि नङाबो जानो हागौ दा नैबे बेलायाव आङो जेनेब्ला माखासे बाथ्राखौ थोंजोंथ' आं बुङा खिन्थु एसे आङो सिन्था खालायनानै आं बुंगोन मानो होनब्ला बे बिराद मोनसे सेन्सिटिभ इस्यु जाहैबायथ' दा 2029आव जिथु फैबाय थानाय जि माने अल इन्डियायावनो जागोन बेयो NSSO माने नेशनेल सिम्पल सार्भे अर्गानाइजेसना बेखौ एभ्रि 10 इयार्सआव भारत हादरनि सुबुं सानखोखौ माने सेन्सास खालायखानाय जायो आरो दा जोंनिया थांनाय 10 बोसोर जायाखै खोमा ओमफ्राय दा एबारै 2027 आव जानो थांगासिनो दा बेसेबा बोसोरनि उनाव माने जोंनि इन्डियायाव पपुलेसन माने सेन्सासा जानो थांगासिनो सेन्सास होननानै बुंगोन आरो बेखौ दा बे बेलायाव जोंनि गेजेराव नंगौ नों बुंनाय बायदियैनो आरो आंबो नुगासिनो मानो होनब्ला बर'नि गेजेराव जेनेब्ला सोरबायाबा बुंगासिनो जे बर'नि गेजेराव होनना बुङोब्ला नैबे मोनसे खोथाखौ जों एसे क्लियार खालायग्रोनि थांनाय गोलाव समफ्राव बर'फ्रा जेनेब्ला मा होनो बेबायदि सेन्सास जानायाव आरो सेन्सासाव जोङो नों बर' नाथाय नों मा धोरोमाव दङ बे मोनसे जोंहा कलमा गैयामोन आरो बे क'डखौ बे खेबाव जों खोनानायाव बा जों मिथिनायाव मोनसे क'डखौ एड खालामना होनाय जादों आगोलाव हिन्दु ख्रिस्टान सिख जैन पारसि बुद्धिस्ट बेफोर थायोमोन ओमफ्राय आदार्स थायोमोन आरोखि एबारे जोङो माने बाथौइज्म होननाय मोनसे बेयाव दङ आरोखि दा बेखौ लानानै माने सावरायनाया एसे जाया नङा जादों मानो होननानै बुङोब्ला बे सावरायनाया स्वाभाबिक बे जाखागोन दै भाई मानो होननानै बुङोब्ला बर'फ्राथ' दिनै गोबांथार बेलेग बेलेग धोरोमाव दङ आं दा बाथौ दै आं बिबार बाथौनि गथ' आं बिबार बाथौखौ आङो सिबियो दा बर'फोरनि गेजेराव जोंहा गुबुन गुबुन धोरोमाव थाबाय नोंनो गुबुन धोरोमाव जा XYZ गुबुन गुबुन धोरोम थाबाय दा बै गासैबो माने बर'फ्रा नैबे सेन्सासाव जोंनि बाथौइजों लिरजोबनांगौ बे खोथाया जिहेतु सावरायनाय जादों दा बेयाव जेनेब्ला आं बुंनो नागिरनाया बेसो जाहैगोन जे जों माबोरै बयबो जेनेब्ला जायफोरा दा बर'निफ्रायनो ख्रिस्ट' सिबियारिफोर दङ बिथांमोननि थाखाय मोनसे कलमा दंखायोना जेनेबा बिथांमोना ख्रिस्टानिटि लिरखागोन आरो ओमफ्राय जों दा आं दा बाथौ जाहैबाय आं बर' बाथौ सोरबायाबा बर' ख्रिस्टानाव थाहैबाय बे बर' ख्रिस्टानफ्रा बे माबायाव लिरखागोन ख्रिस्टानिटियाव बिथांमोना टिक मारिगोन ओमफ्राय आं बर' बाथौ जाहैबाय नालाय बाथौइज्मखौ जों मोनबाय एबारे क'ड हिसाबै बे जोंनि जारिमिनारि मोनसे देरहासारनायबो दे खिन्थु दे बर'फोरा जेनेब्ला बाथौ सिबियारि हिसाबै दे बाथौ सिबियारि हिसाबै आं बुंबाय आरो आं बेयाव माने बाथौइज्माव होगोन ओमफ्राय दा ब्रह्मफोर थाहैबाय ब्रह्म बिथांमोना हयथ' हिन्दुआवनो होगोन आरो जिखिनि जों सावरायनायखौ नुदों बिनि उनाव शिब फालिनाय दङ सतसंगि फालिनाय दङ आलदा आलदा बर'फ्रा गोबां हाबबाय ओमफ्राय बर'नि बाथौनि गेजेरावबो रुपामुनि बाथौ बोरलि बाथौ आलदा आलदा मेरला दङ आरोखि दा जेनेब्ला बिथांमोना हयथ' बाथौइज्माव होयो ना गुबुनाव होयो बे बिथांमोननि खोथासै आरो नाथाय जों सावरायनायखौ जों नुगासिनो जे बर'फ्रा जुदि हायोब्ला खौसे जानानै जोङो बाथौइज्माव जोङो बेयाव गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय बाथौइज्म थिग खालायनांगोन होननानै दान्थे बिदान्थेखौ जों नुदों नङा होमबा आंनि बेयाव स्टेन्डआ जाहैबाय जे जों खावलायनोल'सो हायो ओमफ्राय बे खावलायनायाबो खिन्थु मोनसे लेभेलाव नायोब्ला जों सोरबा ख्रिस्ट' सिबियारिफोरखौ जों फर्सफुलि जों खावलायनोबो हायाख' ओमफ्राय ब्रह्म बिथांमोना जिहेतु माने ब्रह्म टाइटेलखौनो लिरहैखाबाय बिथांमोना नङा होमबा बिथांमोना दा दिनै बाथौइज्म लिरगोनाव जों बिथांमोनखौ जों फर्स खालामनो हाया आसलथे बुंनो थाङोब्ला आरो दा बेखायनो जेनेब्ला आं बुंगोन जे बर'फ्रा नैबे सेन्सासाव बर'आ बेसेबां सुबुं अनजिमा दङ ओमफ्राय बर'फ्रा बेसेबां माने जोङो माने बेखौथ' जेनेब्ला सेन्सास खालामनो नागिराखै जे बर'फोरा बेसेबां ख्रिस्टानाव दं बर'फ्रा बेसेबां हिन्दुआव दं बेखौ नायनायाथ' सेन्सास नङा दै बेखौ क्लियार जानाया मोजां आरो बेखौ जोंनि जायखिनि जोंहा जेनेब्ला नायगासिनो बिथांमोनाबो बेखौ बुजिखायो जे बर'फोरा बे बुहुमाव बेसेबां जन दङ जों बेखौसो जों मिथिनांगोन ना बर'फोरा बेयाव ख्रिस्ट' सिबियारि बर'आ बेसेबां ओमफ्राय बाथौ सिबियारि बर'फ्रा बेसेबां हिन्दु सिबियारि बर'फ्रा बेसेबां बेथ' मोनसे क्राइटेरियासो ना खिन्थु नैबे सेन्सासजों जोङो मोनथिगोन जे बर'फ्रा जायफोरा माने सेन्सासाव हाबाखैमोन जायखौ जों खालामनाय जायाखैमोन बर'फोरनियावबो जिखिनि नेचुरेलि जोंहा ग्रथ रेट दङ जोंनियाथ' जिखिनि सुबुं सानखो बांगोन जोंनियाथ' नेपाल पाकिस्तान बांलादेशनिफ्राय फैनाय नंखाया गुबुन जाथिनि बायदिथ' इमिग्रेसन नंखाया इनक्ल'सार जाना फैनाय नंखाया जोंनिया नेचुरेलि सुबुं ग्रथफ्रा जायफोरा हिसाबाव फैयाखै जायफोरखौ जों सार्भे खालायाखै सेन्सासाव फैयाखै बेखौ जों मोनथिगोन
जे नैबे भारत हादराव बुहुम बिखायाव बर' कसारि बुंनाय बा बुद' कसारिफोरा बेसेबां लाख दङ जों बेखौ मिथिनायानोथ' जथेस्थ' दा नैबे सेन्सासाव जोङो मानो एफाग्राब जों बेखौ मानो जोङो बेखौ गायसननो थांगासिनो जे बर'फोरा गासिबो बाथौइजम लिरथारनांगौ बा ख्रिस्टानिटि लिरथारनांगौ बा हिन्दुजों लिरथारनांगौ बे नैबे मोनसे जिखिनि मोनसे जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे सावरायनायनि महर लादोङो बै सावरायनाय महरफ्रा आलदा आलदा महर लालांनाया बिराद दुखुनांथाव आरोखि आं बेखौल' खावलायगोन बर'फ्रा जायखिजाया माने धोरोमाव थाया मानो जों बर'खा ओमफ्राय धोरोमा जिहेतु गावबा गावनि मोनसे गावनि अंगुबै फोथायनाय जाय धोरोमखौ आं फोथायनानै आं गावखौ गोजोननाय मोनदों गावनि न'खरखौ आङो गोजोनाव आरो सुखुआव जों लाखिनो हादों बेखायनोथ' आं धोरोमखौ लादों नङा होमबा दा बै धोरोमखौ लानानै नायोब्ला जों खिन्थु बर'आ कुनु दिन जों खौसे जानाय नङा आरोखि मानो खौसे जानाय नङा जोङो धोरोमा मोनसे गावखौ फोथायनायल' नङा धोरोमा मानसिनि जिउजों लोगोसे समाजखौबो सोलायहोफायो जोङो बर'फ्रा आरो जोंनि बर'फ्रा आरो दा बर' बाथौआरि सिबियारिफोरनि न'खराव नों थाङोब्ला नोङो बाथौआरि सिबियारिफोरनि न'खराव आरो समाजाव थाङोब्ला समाजनि नेमखान्थिखौ नाय हाबा जायोब्ला बर'नि दख'ना गानगोन गामसा गानगोन बर'नि फोरबोआरि खुंथाय मागो दमासि ओंखाम गोरलै जानाय जों आमथिसुवा बेफोरखौ जोङो बुंना लायो जे मोनसे जाथिया जुदि बे बुहुमाव सिनायथि मोननांगौब्ला मोनसे जाथिनियाव माखासे सम्पति थायोनो मा सम्पति दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय गेलेनाय गाननाय जोमनाय जानाय लोंनाय रावनि अनगायैबो बैफोर जाथिनि सम्पतिफ्रा आं बाथौ सिबियारि न'खराव थाङोब्ला आं नुहैयो आरोखि जोंनि बिमाफ्रा दख'ना गानगोन जोंनि आफामोना गामसा गानगोन जायखिजाया धोरोमसालिफोराव थांबा आर'नाइ लायो हाबा जायोब्ला गासैबो दख'ना गानगोन हौवाफ्राबो दख'ना गानो ओमफ्राय बर' जाथिनि जिथु दामनाय देनाय दङ खाम सिफुं सेरजा जथा बेखौ दामलायो नङा होमबा ओमफ्राय बर' जाथिनि जेसेबां माने मिथिंगादो फैनाय जिखिनि जोंहा माने माबाफोर दङ फोरबोआरि खुंथायफोर दङ बैसागु बुं मागो बुं ओंखाम गोरलै जानाय बुं आमथिसुवा बुं गासैबो बाथौ सिबियारिफोरनि न'खराव आं मोनहैयो आरोखि दा बेखायनो आं बुंगोन जे जेनेबा बर'नि गेजेराव सिनायथिखौ जों जुदि बेखिनियाव लानानैनो जों जुदि रायरायोब्ला आरो बेखौनो थोजासे सानोब्ला आंनिब्ला बेनो थोजासे खिन्थु मोनसे जाथियाव आरो धोरोमखौ सोयोब्ला जों दा जायखौ बर' जाथिनि सम्पति बुंदों खाम सिफुं सेरजा जथा दाखालि बावै जों बेखौ GI/टेगनि थाखाय जों मानो नांखो जे जों जुदि एसेबां आदिम जाथिब्ला जों एब अरिजिनेलब्ला जोंथ' इन्डिजिनियासनिख्रुइबो बांसिन इन्डिजिनियास जायखौ जोङो एब अरिजिनेल जों बुङो एब अरिजिनेल होननानै बुङो आरोखि ना जों जुदि जाथिया गावबा गावनि नुनायानो आलदाबा रावानो आलदाबा जोंनि गाननाय जोमनाय दानाय लुनाय गासैबो जुदि आलदाबा जोंनियावथ' मोनसे धोरोमा दंथारोमोन जों बेखौ सानो आरोखि सानना लानानैनो निस्सय जोंनि बर'नि माखासे मेलेमजिबि सानसुमैगिरि बिथांमोना हयथ' गोबांथार बिजिरदो धोरोमनि बेलायावबो जे बे जाथिनिया गासैबो बुस्थुफ्रा जुदि आलदा आलदा थारब्ला धोरोमाबोथ' मोनसे थाहैथारनांगौमोन बै धोरोमखौनो दा फैयै फैयै जोंनि बर'फोरनि गेजेराव बाथौ सिबियारिफोरा बर'नि गुदि धोरोमखौ बाथौ होननानै मोनसे नामदो लिरनाय जायो आरो बेखौ बुंनाय जायो आरोखि दा खिन्थु बे बाथौइजमखौ जों जुदि दा गासैबो बर'फ्रा बेनो बर' जाथिनि मोनसे सिनायथि होननानै जुदि लायोब्ला बर'नि गेजेराव जेसेबां दा गुबुन गुबुन धोरोमाव थानानैब्लाबो जोंदि बर' रायरायदो दाबोथ' टाइटेला सोलायाखै नङा होमबा दाबो बर' रावखौनो बुंदो गामसा गानाखै आं मानिबाय खाम सिफुंखौ बाहायाखै आं मानिथ'बाय नाथायथ' बर' जानानै दङ ना बर' जानानै दङ बेखायनो धोरोमखौ लानानै आं लुबैयो बारा दान्थे बिदान्थे जाबाय थायोब्ला आरोबाव बर'निफ्राय बिदा फंबायनि गेजेराव जुदि सोरबाया जुदि गावनानै जुदि थाङो आहा गिनाया बेसो आरोखि जिथु धोरोमनि खोथा जाहैबाय बयबो सेन्टिमेन्ट जायो दा बाथौ आं बर' बाथौ हिसाबै बर' बाथौखौ सोरबाया जुदि थांखिनानै जों बजबथावै आरजाथावै खोथा बुङोब्ला आंबो पार्सनेल रिएक्सनखौ होनाय जाहैयो थिग बेबायदिनो जुदि बर'निनो गुबुन धोरोमाव थानायफोरखौ जुदि दा बुङाखैब्लाबो जुदि सानना लाबाय जे जोंखौ टारगेट खालायनानै बुंदो होननानै जुदि सानफ्लाङो रिएक्सना नेचुरेलि बे फैयो दा बे बेलायाव आं बुंगोना बेसो आरो मानाव गेदेर बिस्वजित दैमारि आसामनि मिनिस्टार बिथाङाथ' इन्डिजिनियास ट्राइबेल फेड एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि बिथाङा मिनिस्टार गोबांथार आरो जेनेबा डिपार्टमेन्ट दंबावो बिथाङा जेनेबा मोनसे खोथाखौ बे बुंबाय जे जों माने नोंथांमोना माइन'रिटियाव थानो ना नोंथांमोना जेनेबा एसटियाव थानो बे खोथाखौ जेनेबा बिथाङा माबोरै बुंनो सानदोंमोन ओमफ्राय माबोरै बिनि मिनिङा इन्टारप्रिटेसन जाखो दा खोथाया बेयाव आरो बिथाङा बुंनो सानदोंमोन मामोन ओमफ्राय बिथांनि बुंनाय स्टेटमेन्टखौ मा जों माबोरै इन्टारप्रिटेसन खालायखो बिनि सायाव सोनारगोन आरोखि नाथाय आंबो नायदो बिथांनि बुंनाय जिबायदि बिथांनि गारां
जि मोनसे टन बिथांनि बुंनाया आरो आं बिस्वजित सारखौ बुंनो हानाय जेबो आंनियाव जेबो माबा गैया दे जों मोनसेबो आन्दलन मोनबोनाय गथ' नङा बिथांमोनानो बड'लेण्ड आन्दलन थखन थुजेननाय दैदेनगिरि आरो बिथांमोननि आखायावनो दाबो बर'नि खुंथाय गोहोआ बिथांमोननि आखायावनो दङ दा जों बिसोरनि सासे सासे फिसाला आरो फिसाजोसो आरोखि जोङो नङा होमबा दा बै बिथांमोनानो आन्दलनखौ मानो जागायनाय नङा होमबा बिथांमोना मोनथियो आरो माबे खनाथिं माबे बाथ्राखौ जोङो गोसा बुङोब्ला बिथिं अर जोंगोन माबे खनाथिं जों बेलेन्सआव बाथ्रा बुङोब्ला जाथिया खौसेयाव थागोन बिथांमोना बुजियो नाथाय बिथांमोना बै दिनखालि बुंनायाव बिथांनि टन जिथु गारां आपस एन्ड डाउन बे गारांखौ एसे नायोब्ला एसे दुखु मोनथावना सोरबाया निसय मोनदो आरोखि नों माबोरै सोंनो हाखो जाय बड'लेण्ड आन्दलनखौ थखन थुनानै लिडारशिप होबोनाय सासे लिडारा दिनै राजनितिक फोथाराव दङ होननानै जुदि नोंखौ जुदि आं सोंबाय ओइ नोंथाङा ख्रिस्ट' सिबियारि माइन'रिटियाव स्टेटासाव थानो ना नोङो जेनेब्ला ट्राइबेल हिसाबै बर'आव थानो बेबायदिखौ नों लोगो लोगो आंखौ काउन्टार होगोन भाइ मानो होगोन मानो होननानै बुङोब्ला बे आंनि मोनसे एकदम पार्सनेल बिलिफथार नालाय नों बे रिएक्सनखौ नों होथारगोन दा बाथ्राया जाहैबाय बे खोथाया इन्टारप्रिटेसना आलदा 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 महर लालांबाय आंबो नायबाय बिनि उनाव जों सानबाय जोङो बयबो जोंबो दा जोंबो एकदम माने धोरोमनि खोथा बुंब्ला जोंबो गियो जोङो रायज्लायनो जोङो एसे गिनाय मोनो ओमफ्राय जोंबो लुबैयो जे बेखौ धोरोम आफादनि गेजेराव रायज्लायनानै बेनि जुदि जेंना दङब्ला बे जेंनानि जोरखौ धोरोम आफादनि दैदेनगिरि बिथांमोनानो रायज्लायनानै बेखौ फोजोबना दोननाया मोजां नाथाय सासे जायफोरा समाजनि राजनितिक फोथारनि अनगायै बिस्वजित दैमारि बिथाङाथ' राजनितिक फोथारनिफ्राय बुंबाय बिथाङा गोसोदो बुंदोंमोन ना राजनितिक मोनसे लामाखौ लानानै बुंदोंमोन बिथांमोना सासे सासे पलिटिशियान नाथाय दा आं बायदि मानसिया हमनानै ला आं बिराद गोदोर मोनसे जाथिनि गोदोरथार मोनसे आफादनि आफादगिरि आरो बा दैदेनगिरि आरो ओमफ्राय आं आरो समाजनि बिराद गोदोर मेलेमजिबिनो आरो बिराद मेलेमजिबिनो आरोखि बैफोरबायदि माहारियारि आफादफोरनि माहारियारि आफादाथ' मेल्ला जाबाय बर'आव जोबनो गैयै जाबाय नङा होमबा जोबनो गैयै माहारियारि आफादनि बड'लेण्ड सोरजिनो नागिरग्रा आफादनि दैदेनगिरि बिथांमोन आरो गावखौनो गाव जाथिनि गेजेराव गोदोरसिन सुबुं सम्पद मेलेमजिबि बुंना लानाय बिथांमोना नंमारगौ नोंथांमोना जाथिनि सासे सासे सुबुं सम्पद माहारि आफादनि दैदेनगिरि नंमारथारगौ नोंथांमोना नाथाय नोंथांमोना जुदि बिस्वजित सारमोन बायदि सासे पलिटिशियाननि मोनसे पलिटिकेल एजेन्डाबोथ' जानो हागौ बैफोर खोथाखौ जुदि नोङो गावखौ नों जुदि इसेबां इमसनेलि ब्रेकडाउन जानानै जुदि रिएक्सन होयो काउन्टार जुदि होयो रेसपन्डनि जायगायाव नों जुदि काउन्टार होयो रेसपन्डनि जायगायाव नों जुदि बेखौ नोङो रिएक्सन बा नों जुदि काउन्टार खालायोब्ला बिस्वजित दैमारि बिथां आरो नों सासे मस्त' गोदोर आफादनि दैदेनगिरि मस्त' गोदोर बर'नि नों सासे मेलेमजिबिनि गेजेराव फारागा मा थाहैनो नङा होमबा हमनानै ला नों जुदि बेबायदि जुदि खालायोब्ला जों सानगोन आरोखि जेनेबा जाथिनि बेलायाव जाहा खामानिखौ मावनो जाहा आफादफोरा गावबा गाव जाहा दायित्व लाजोबखानाय दङ नङा होमबा गावनि गेजेरावनो रायज्लायनो होना जोंथ' दाखालि बावैसो सानैसो दैदेनगिरिफोरनि स्टेटमेन्टखौ नों नुयोब्ला जेबो डिफारेन्स जों मोना बिस्वजित बिथां सासे पलिटिशियाना बुंनाय आरो माखासे माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर बुंनायनि गेजेराव फारागानो थाहैयाखिसै बिस्वजित दैमारि बिथाङा मोनसे धोरोमखौ एसे गोजौआव बुंबाय आरो बै सासे काउन्टारा मोनसे धोरोमखौ गोजौआव बुंबाय बिदिब्ला जोंनि गेजेराव कमिउनिटि डिभाइड एन्ड रुलखौ सोर खालायखो नोंसोर सानै साथामानोथ' खालायनाय जाहैबाय दा आरो नोंथाङा खालायाब्लाबोथ' जेबो खहा जानाय नङामोन आरो नोंथाङाथ' बिराद मोजां मोनथिथारोना बेथ' मोनसे पलिटिकेल मोनसे एजेन्डा जानो हागौ कुनु दिन बर'नि गेजेराव बर' ख्रिस्ट' सिबियारि बिथांमोनखौ एसटिनिफ्राय दाननो हानाय कुनु आयेन गैया आरो जोंबो बाथौआरि सिबियारि हिसाबै सोरबा जुदि पलिटिकेल पार्टिया पलिटिकेल एजेन्डा लानानै जुदि बर'नि गेजेराव बेफोरबायदि दाङाबाजि खालायोब्ला बर' बाथौ सिबियारिफ्राबो गाबोन ओंखारबोनांगोन मानो होननानै बुङोब्ला आं दहायनो बुंखानाय बायदि बर'नि सिनायथिया धोरोमखौ लायोब्ला बर'आ दिनै गावनि आंगो होनना बुस्थु जेबो थाहैनाय नङा दे भाइ माबोरै थाहैनो गाबोनो जुदि जों बेफोरखौनो जों जुदि लानानै जुदि बुंलांबाय थायो आर'नाइया बर'निनो गाबोनो जों आर'नाइ लाया गामसाखौबो जों माखासे गाना बैसागुनो बर'आ जुदि मोनसेल' जाथिब्ला बर'नि मोनसेल' जुदि फेस्टिभेल दङब्ला बर'नि मोनसेल' जुदि बर' नेसनेल डान्स दङब्ला बर' जाथिनि नेसनेल मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट दङब्ला माखासेया बाहायनाय नङा मेजरिटि माखासेयाल' बाहायगोन माखासेया बाहायनाय नङा जोंथ' मेजरिटि माइनरिटिनि खोथा बुङाखै जों बर' जोनोमदोनो जों बर' दा आंनि सिनायथिया आं जोनोमदोनो बर' ट्राइबेलखा थैयानो बर' आंनि धोरोमा गाबोनो
ख्रिस्ट' सिबियारि जानो हागो आं सासे खम बर' नङा आं गाबोनो बर' मिडियामाव फरायाखै हमनानै ला आं इंलिस मिडियामाव फरायबाय मा आंखौ बुंगोन नामा बियो एसे बर'नि सेन्टिमेन्ट गैया बुंनानै माने मा ओरैबायदि बुंनो नागिरो माखासेफ्रा माखासे दैदेनगिरि खुगानिफ्राय डाइरेक्ट बुङाब्लाबो जों ओंथिखौ ओरैबायदि जों बुजिना मोनना लानाय जायोखि जेनेबा जाय बर'फ्रा माने एकदम बर' मिडियाम फरायनाय एकदम बिसोर एकदम बारा बर' गरामिथार ओमफ्राय जाय बर' बाथौ जाहैबाय बिथांमोनासो अरिजिनेल बर'फोर दा बैफोर मेसेजफोरखौ जों एखमबा मोनो खिन्थु आं बेखौ बुङाखैबो दै आंथ' बाथौथार बाथौखौ आङो आंनि सयसदो नङा आं जोनोम दोनो आंनि न'निफ्राय बिमा बिफा आरो बर'फोरनि गेजेराव मेजरिटि धोरोमखौ आं बाथौ मोनबोखानाय हिसाबै आं गावनो बेखौ बर'नि गुदि बाथौ धोरोम हिसाबै आं मानिना लायो आंनि थाखाय बाथौ धोरोमा मोनसे अल्टारनेटिभ चइस नङा बाथौ धोरोमा आंनि थाखाय मोनसे पार्सनेल बिलिफल' नङा बाथौ धोरोमा आंनि थाखाय मोनसे बर' जाथिखौ खुंना दोननाय मोनसे एडमिनिस्ट्रेसन मोनसे इनस्टिटिउसन जाय बाथौ धोरोमाव खाम सिफुं सेरजा जथा मोनो जाय बाथौ धोरोमाव बागुरुम्बा मोसानायखौ नों मोनगोन बारदै सिख्ला मोसानायखौ मोनगोन जाय बाथौ धोरोमाव बैसागु मागु खाम जथा नों गासैखौबो मोनजोबो दा बेखायनो बाथौ धोरोम इज नट अनलि वे अफ माय पार्सनेल बिलिफ इट इज ए वे अफ जोंनि जाथिनि मोनसे गोग्गानायखौ बेयाव मोनो बेबायदि बुंनानै आं गाबोनो सासे लिडार जाबायनो खि हमनानै ला आङो आंनिनो बर' आंनिनो आदै मादैमोन न'खराव जोङो एकदम बर'फ्रा एकदम न'खरावनो सोरबा ख्रिस्टान सोरबा सतसंगि सोरबा बाथौ बेबायदि बुंनानै जों गाबोन नांलायनोसै नामा भाई दा बेखायनो आंनि खावलायनाया बे आरो बे दैदेनगिरिफोरखौथ' जोङो नायबोखाबायलै बेबायदि एकदम मेलेमजिबि बिथांमोनखौबो जों नायबोबाय बर'नि मेजर जाथिनि खैदां खैफोद थांना थानायनि थैलांनायनि इस्युफोराव बुङालाबासिनो बेफोर खोथाखौ बिसोर बुंनाङाब्रा खोनाबाय धोरोम आफाद दङना गाबोनो जुदि बिश्वजित दैमारिया जुदि गोरोन्थि बुंदोंब्ला बिथाङा निमाहा बिगोन निमाहा बिनायावला माथो एसेबां गिदिर बाथ्रा गासैबो धोरोम आफादा रायलायगोन नाथाय बे माहारियारि आफादनो एकदम गामिनि ओनसोलनि मस्त' गोदोर मेलेमजिबिनो बिथांमोना गेजेराव धुमकितु बायदि खावब्ला नुजानानै माखासे बाथ्राखौ बुंनानै आरो नोंबो एनादार बिश्वजित दैमारिनि महर दाला आरोखि आंनि खावलायनाया बेनोब्रा जोंबोथ' नुबोबायब्रा बर' जाथियाव जोङो लिडारखौ सिनायजोब्बायलै भाई खोलोब आन्दलन सिलाइनिफ्राय लाना सिलाइ लायै आन्दलन जों नुबाय मोनथाम जों सुक्ति नुबाय दाबो जों उदां जादों नामा फैबाय थानाय समावथ' आरो बर'फ्रा जोंनियाव जिखिनि पलिटिकेल अट'नमि दङ सेस थांजोबगासिनो बेफोर खोथायाव रायलायालाबासिनो जों नैबे सेन्सासा बर'नि थाखाय थैनाय थांनायनि खोथा नामा बे जिथु धोरोमनि माखासे जिथु इस्युसफोरखौ लानानै दा गोबां दान्थे बिदान्थे जादों बे धोरोमनि जिथु इस्युसाव जे बेयाव माखासे राजखान्थियारि षड़यन्त्रफोर थानो हागौ नामा जायनि जाहोनाव जा जों बुंनो थाङोब्ला भारत हादरा मोनसे सेकुलार कान्ट्रि नङा होमबा सेकुलार हादर बेयाव साफ्रोमबो सुबुङानो गावबा गावनि गोसो बायदि धोरोमखौ सिबिनो हायो बै बुस्थुखौ लाबोनायाव बै राजखान्थियारि खैसारफोर जानो हागौ नामा नोंथांनि बायदि बे राजनातिक खैसारनि अनगायै जेबो गैया मानो होननानै बुङोब्ला भारतआ मोनसे सिकिउलार कान्ट्रि सिकिउलार होननाय सोदोबखौ प्रेम्बोलावनो सोना दंखायो सिकिउलार डेम'क्रेटिक रिपाब्लिक सभेरेन इन्डिया प्रेम्बोलाव होनाय दंखायोना सिकिउलार बुंनाय लोगो लोगो जों गासैबो सिकिउलार ससाइटि मोनसे जाथिया जायखिजाया मोनसे धोरोमावल' थाथारनांगौ होनना नों जेबो डिफेन्सखौ नों लाबोनो हाला जों लुबैयो जों सानो जे बर'आ जुदि आलदाथारखाबा जानाय लोंनाय गाननाय जोमनाय दामनाय देनाय गासैबो इदिबा धोरोमा मानो मोनसेल' नङा जोंबो एखमबा सानो नाथाय बे गावबा गावनि मोनसे फोथायनाय बिनि गेजेरावनोथ' जों बर' बेनोथ' बर'फोरनि बड'लेण्डनि डेम'क्रेसि बड'लेण्डनि सिकुलारिटिया बेनो सिकुलारिजमा जे बर'फ्रा गुबुन गुबुन धोरोमावबो दङ गुबुनफ्रा गुबुन गुबुन धोरोमाव दङब्लाबो जोङो बर'जों रावजों रायलायो दख'ना गानो नङा होमबा बेनो गुबुन माने पेरामिटाराव थांनानै धोरोमखौ लानानै आंनिबा बर' जाथिखौ आंनिबा बुंफुरलुखौ दालाबो आरो कमप्लिट बियो मोनसे राजनैतिक षड़यन्त्र मानो होननानै बुङोब्ला इन्डियायाव दिनै जों नायनो थाङोब्ला गुबुन गुबुन जों जेनेबा धोरोमखौ जों नायनो थांब्ला मेरला धोरोमफोर थाहैबाय दा माबे मोनसे सरकारा माबे मोनसे पार्टिया सरकार दाखांनायनि उनाव नों मोनसे जाथि मोनसे धोरोम होनना बुंनाय लोगो लोगो सिभिल वार जागोन आरोखि वान नेशन वान रिलिजन मालाबाबो जानो हाया इन्डिया इज बिउटिफुल बिकज अफ डाइभारसिटि नङा होमबा दा बे खोथाखौनो जोङो बुंबाय थादो जुदि वान नेशन वान रिलिजन जुदि खालामथारनोब्ला भारत संबिजिरनि प्रेम्बोला फार्स्टआव थागोन बेनि उनाव फैयो कनस्टिटिउसननि फार्स्ट माने माबायानो पेजआनो प्रेम्बोल बै प्रेम्बोलखौ सोलायनो हागोन नामा
सोरबायाबा जुदि एफाग्राब जुदि अख्रा खालायनानै भारत हादरखौ जुदि मोनसेल' धोरोमनि हादर होननानै जुदि बुंनो सानदोंब्ला फार्स्टआव सिकुलार होननाय सोदोबखौ बिथांमोना बोखारग्रोनांगोन एमेन्ड खालामनांगोन आरोखि एमेन्ड खालामखांनायनि उनावसो नोङो बेफोरखौ नोङो पार्लियामेन्टआव नों बिल इन्ट्रडिउस खालायनांगोन पार्लियामेन्टआव बिल इन्ट्रडिउस खालायनोब्लाबो गोबांथान लकसभायाव डिबेट जागोन राज्य सभायाव थांगोन बिनि उनावसो प्रेसिडेन्टआ साइन होगोन बे कुनु दिन जानो हाया नङा होमबा दा जों नर्थ इस्टआव जों बुंनो थाङोब्ला कुनु दिन नर्थ इस्टआव माबोरै जाथावना नर्थ इस्टनि मेजरिटिया ख्रिस्टान स्टेट गोजा मेघालय मिजोराम नागालेण्ड हो दा बेखायनो जेनेबा बे मोनसे राजनितिक खैसारनि बे गेजेर गेजेर फैयो आरोखि सरकार गोदान फैलायबाय माबा मोनसे ट्रायल एन्ड टेस्टिं खुबैना हरबाय बर'फोरनि गेजेराव बर'फोरनो खुबैना हरनाय लोगो लोगो जों नुबाय बर'फोरा धोरोमखौ लाना बिराद स्ट्रं बिसोर गिबाय आरोखि जुदि बेखौ जुदि इमप्लिमेन्ट खालायोब्ला बर'फोरा जाय सरकारा जा एजेन्डा लाना खुबैना हरदो बेखौ बेयाव सोलिनाय नङा आरो बड'लेण्डआव बेखौ बिथांमोना खनसे ट्रायल टेस्टिं खालायखांबाय बेयाव खिन्थु बेयो फिथाइ थायनाय नङा बेबायदि आरोखि खोनाबाय बर'फोरा बिराद माने आंनिब्ला बर' हिसाबै बिराद इउनिटि खिन्थु धोरोमा गावनि बिराद पार्सनेल आरो दा बेबायदिनो जोङो थांनाय गोलावथार राजनितिकनि जों इलेक्सन केम्पेइनावबो जों नुदोंमोन बर'फोरखौनो टार्गेट खालामनाय जादोंमोन जे बर'फोरा 6 शिड्युलबो आरो ट्राइबेल बेलेन ब्लकबो होननानै बुंदोंमोन आरे जोङो बेलेन ब्लकखौ लानानैसो जों 6 शिड्युल मोननाय बर' ट्राइबेल नङा होमबा बेलेन ब्लकआव जों बर'फोर थादो आरो दङ होननायखायसो बेलेन ब्लक बानायदों ना आरो बिनिखायसो जोंखौ दिनै 6 शिड्युला मोनसे कनस्टिटिउशनेल मोनसे प्रभिजन बे मोनसे प्रिभिलेजेस गावखौ खुंनायनि बुजिबाय थिग बेबायदिनो ख्रिस्ट' सिबियारिनि माने जायफोरा ख्रिस्टान धोरोम बेयो इन्डियायाव माइनरिटि स्टेटास मोननाय बे माइनरिटिया मोनसे रिलिजनखौ प्रटेक्सन होनाय बे रिलिजनखौ प्रिजार्भ खालायनायनि मोनसे स्टेटाससो मा बिदिब्ला जों गाबोनो बाथौफोरा जोङो बाथौइजमखौ जोंथ' दा सेन्सासाव जों कड मोनबाय बर'नि हिस्टरिक देरहासारनाय जोङो जाय बर'नि गुबै आदिम धोरोमखौ जोङो नामजों होनो हाबोआखैमोन जों रिसार्च खालाय बाथौइजम जों दा लिरखांनायनि उनाव गोथार मंगलबारावबो जोङो आसामनि केलेन्डाराव सोनो हाबाय मागो दाननि नैथि मंगलबारखौ जोङो मा मोनबाय जोङो केलेन्डाराव जोङो हलिडे हिसाबै मोनबाय फैयै आसामनि संबिजिरावबो गनायथिखौ मोननायानो जाहैबाय NSSनि जोङो नैबे सेन्सासावदि बाथौइजम कड मोनबाय बर' बाथौइजमा अलमस्ट जोङो संबिजिराव गनायथि मोनबाय दा आंनि सोंथिया बे बा मिथिनो लुबैनाया बे गुबुन धोरोमफोर बायदि बर' बाथौइजमा माइनरिटि स्टेटास मोननांगोन ना मोननाङा आंनि स्टाडिया बिराद थौले जानो हागौ आं धोरोमनि गथ' नङा दै ओमफ्राय बेखायनो आं बिराद बुरजा आं बाथ्रा बुंनोबो हाया चेलेन्जबो आं खालाया बे आंनि पियर अपिनियन आरोखि आंबो जाथिखौ मोजां मोननायखाय बाथौ धोरोमखौ मोजां मोननायखाय आरो धोरोमखौ लाना दाङाबाजि दा जाथो होननानैसो आं बेखिनि अपिनियनखौ नोंनि खाथियाव आं बुंफैनाया दा बाथौइजम आंनिबा माबा मोननांगो माइनरिटि स्टेटास मोननांगो इन्डियान माइनरिटि रिलिजन कमिसनाव मोनसे जाहा माबाया फैनांगो एमेन्डमेन्टआ फैनांगो जे बयनिस्रायबो लयेस्ट बिलिभार जोंथ' फोथायारिफोर बाथौइजमानो बयनिफ्राय खम सुबुं अनजिमाबो जों जाहैगोन एज कम्पेयार टु ख्रिस्टानिटि एज कम्पेयार टु हिन्दुइजम एज कम्पेयार टु इस्लाम सिख बा पारसिनि उनाव हयथ' बाथौइजमा वान अफ द मोस्ट लयेस्ट फलोवार आरो बै लयेस्ट फलोवार मोनसे एथेनिक ट्राइबेल ग्रुपनि बे जाथिनि बै रिजननि बे माने फलोवार बे धोरोमखौ संबिजिरनि माइनरिटि कमिसनाव जुदि लाबोनानै बेखौ जुदि स्टेटास होयो माइनरिटि स्टेटास होयो बर' बाथौइजमा मोनसे प्रटेक्सन मोनगोन प्रमोसन जों मोनगोन मोनसे रिसार्चनि स्कपआ फैगोन ओमफ्राय बे बाथौइजमखौ जों मोनसे इन्स्टिटिउसननि जों महर होनो हागोन दा बेयाव गोबां दान्थे बिदान्थे आरो गिदिर जा धोरोमनि सानसुमै बिथांमोना दङ रिसार्च स्कलार बिथांमोना दङ बिथांमोननि आखायाव सोनारगोन नाथाय आं एज ए बाथौ सिबियारि हिसाबै आं सानफ्रोमबो बेखौनो लामा नाहरो जे बाथौइजमाबो आरो बिराद जोंहा सोदांनो दंबावो जाहाथे बै जिखिनि जों बाथौइजम जों मोनबाय बे बाथौ सिबियारि बर'फोरनिफ्राय जाहाथे आरोबाव गुबुन धोरोमाव जाहाथे बारस्लायलाङा जुदि बारस्लायलांनाङाब्ला बाथौ धोरोमाव मा सोदांनो दंबावो बाथौनि धोरोमसालियाव बाथौनि गामियाव बाथौनि न'खराव मा सोदांनो दंबावो बेखौ जोङो रिसार्चखौ जों माबोरै खालायगोन बाथौइजमा बिराद ट्रेडिसनेल खिन्थु बेखौ फोथांना लाखिनोब्ला मिथिंगायानो सोलायहोगासिनो जोङो बेयाव जों मडार्निजमबो जों खालामनांगोन स' आंनि अपिनियना बाथौइजमाबो मोनसे लामादो माइनरिटि स्टेटास मोननांगो दा बेखायनो माइनरिटि स्टेटासा मोनसे प्रभिजनसो बेखायनो
बर'फोरनिफ्राय जायफोरा ख्रिस्टानिटि सिबियो बिथांमोनाबो मोनसे प्रभिजनसो मोनदो स्टेटाससो मोनदो दा बर'आनोथ' मोनदो गाबोन बाथौइजिमाबो जुदि माइनरिटि मोनो बर'आ मोनहैगोन बेयाव बेखौ कुइसन खालायनाङा नों माइनरिटि रिलिजन माइनरिटियाव थानो ना बर'आव थानो बे बिराद मोनसे एन्टि कनस्टिटिउसनेल बर' खौसेथिनि बेरेखानि सोंथि बर' खौसेथिनि बेरेखा सोंथि बेफोरो आरो सासे लिडारा सोङोब्ला लिडारा बेफोरखौ जुदि बुङोब्ला बर' जाथिनि गेजेराव अर जोङो आरो माहारियारि आफादफोरा सोरबा गावखौनो गाव मानि थाखाय इसेबां माने फेसबुकआव फैनानै मानि थाखाय इउटिउबाव फैनानै मानि थाखाय बाइट होनो दरकारखाय नोंसोरखौ जों लिडार होनना मानिखायो मेलेमजिबि होनना जों मानिखायो नोंनि जायगायाव नों थानानै जाथिनि खामानिखौ मावना माखासे धोरोमनि दाङाबाजिखौ धोरोमावनो आफादफोरा रायज्लायनानै बेखौ फोजोबलायगोन आं बेखौल' खावलायगोन आरो नार्जारि नोंथां जों जोबथारनायाव नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्रा मिथिनो लुबैबावदों जिथु नोंथाङाथ' गोबां बेबायदि समाजनि गेजेराव हाबनानै गोबां खामानि मावबाय जोबथारनायाव नोङो सासे इयुथ सासे सांग्रां नोगोरारि हिसाबै मा मेसेज होगोन आंनि मेसेजआ बेल' जोङो बयबो बर' हिसाबै जों थानांगो जोंनि बर' बुंनायानो बर'नि खौसेथिखा दै बेनि उनाव बर'नि आलदा आलदा माने माबाखौ लाबोनाङा आरो बर'खौ माया बर' जाथिखौ मा पेरामिटारा डिफाइन खालायो बेखौ बावगारलां बर'आदि खौसेथि जोङो बर' बायदि नुखायो अनला नोंबो जायो नारजि आंबो जायो अमा जों जाखायो बर'जों रायज्लायखायो बे धोरोमखौ गेजेराव लाबोनाङा बे मोनसे आंनि खावलायनाय बयनिस्राय बे खावलायनायाथ' गामिथ' बिराद जोंहा जेबो माबा गैया जोंनि गेजेराव दा बेयावनो ख्रिस्टान गामि दं बेयावनो अनुकुल गामि दं बेयावनो बाथौ गामि दं खौसेथिखा जोंनिया कुनु दिन बे खौसेथिया बायाखै गेजेर गेजेर बे गावखौनो गाव लिडार बुंग्रा गावखौनो गाव मस्त' गोदोर राजनितिक नेता बुंग्रा बिथांमोना गामसा गानै माखासेफोरा गावखौनो गाव बर' बुङो खिन्थु कुनु दिन गामसा गानफेरैबो दंलाबायो कुनु दिन बैसागु मानिफेरैबो दङ बै बिथांमोन बायदिया बेफोर इसुनिफ्राय अननानै गोजानाव थानाया मोजां बिराद खौसेयाव दङ बर' जाथिफोरा एकदम आं ख्रिस्टान येस आं बर' आं बाथौ येस आं बर' आं शिब फालियो आं बर' आं सतसंगि आं बर' गामियावनो बेयावनो गिर्जा नुगोन बेयावनो बाथौ नुगोन बेयावनो अनुकुल मन्दिर नुगोन द्याट इज द बिउटि अफ बर'नि सिकिउलार ससाइटि मा ससाइटि सिकिउलार ससाइटि नैथियाव आं बेखौ खावलायगोन बेफोरबायदि सरकारा सोलायो गोदान माखासे एजेन्डा लायो कनस्टिटिउसनखौबो जों सानफ्रोमबो कनस्टिटिउसना मोनसे इन्टारप्रिटेसन कनस्टिटिउसन इज साबजेक्ट अफ इन्टारप्रिटेसन होनना बुङो कनस्टिटिउसननि आर्टिकेलखौ सोलायो मालाबा सोलायो दा बेखायनो जेनेबा सरकार फैबाय माबा मोनसे एमेन्डमेन्ट लाबोबाय माबा मोनसे एजेन्डा लाबोबाय मोनसे ट्रायल एन्ड टेस्टिं दाथ' नैबे कुनु दिन जाला जे बर'फोरनिफ्राय कनभार्टेड ख्रिस्टान बा कनभार्टेड हिन्दुफोरा जे बर'निफ्राय दानलांगोन बेखौ इसोर खुबिना नायदोंमोन खिन्थु बर'नि खौसेथिखौ नुबाय बे एजेन्डाया कुनु दिन कनस्टिटिउसन एमेन्डमेन्टआव थांनाय नंला आरोखि बेयो गिसिगोन आरोखि दा बेखायनो जेनेरेसनखौ आं खावलायगोन जोंनि जेनेरेसनफोरखौ आरोखि आंबो जुदि गोरोन्थि बुंदोंब्ला आं गंग्लायै आं खुलुमहरगोन खावलायहरगोन आंखौ निमाहा हो होननानै नाथाय जोंनि जेनेरेसनाबो बेफोराव साग्रिद थालाय बेफोर खोथाफोरखौ आबां जाबां जायफोरा समाजाव गुलाय गुजाय लाबोयो जाय खोथाफोरा बर' खौसेथिखौ सिफायनो माने थुलुंगा होयो बैफोर खोथाफोराव जाहाथे जोङो बेरा बायदि जों गसंनानै जोङो रावबो रिजार्भेसनाव थालायनाङा जोङो बयबो फै ख्रिस्टान फै बाथौ फै अनुकुल फै सतसंगि शिब फै जों रायरायनायनि उनाव गामिनि जेंना गामियावनो जों फोजोबना दोननायखौ आं खावलायगोन ओमफ्राय आं लुबैगोन थामथि आं खावलायनाया नंगौ गेजेर गेजेर सरकार सोलायगोन माबा मोनसे एजेन्डा लाबोगोन बै एजेन्डाजोंनो माबा मोनसे आर्टिकेलखौ सोलायनो नाजागोन बेबायदिनो मोनसे माने दा बुङाखै होनबा नोंसोर ट्राइबेलाव थानो ना बेलेन ब्लकखौ नांगोन होननानै जोंखौ बुंखांबाय सरकार मोनसेया ओमफ्राय दा आरो जोंनि गेजेरावनो नों रिलिजन माइनरिटियाव थानो ना एसटियाव थानो बैफोर बुस्थुआ मोनसे पलिटिकेल मोनसे माबा थायो एजेन्डा थानानै फैयो दा आंनिबा आं बेखौसो सानो आरो जोंनि समाजा दा बिराद सिकिउलार बिराद खौसेथि बे कनभार्जन होननाय बुस्थुआ आरो नों ख्रिस्टानाव दङ बिराद मोजां थाबाय था जों बर' हिसाबैनो नों बाथौ हिसाबैनो थाबाय था बाथौनिफ्रायबो जाहाथे आरो गुबुनाव दा बास्लायहै आरो गुबुन धोरोमनि बर'निनो गुबुन धोरोमनिफ्राय बाथौआवबो दा फै आं बेखौबो आं जेनेबा ओरैबायदिसो बुंनो नागिरो दा आंनिनो गामि पियर बाथौथार बै गामिनिफ्राय जुदि सोरबायाबा जुदि गुबुन धोरोमाव थाङो गामियाव बिराद अर जोङो आरोखि गामियानो केस नांनानै थागोन दे गामियानो केस नांना थागोन गामियावनो एकदम पुलिसफोरा कर्ट केस जानानै थागोन जा बुस्थुखौ जेनेब्ला जों इसोरालाय माथो सासेयानो बै इसोरनि नामावसो जों धोरोमखौ बानायदों ना रिलिजन इज ए ससाइटियेल कनस्ट्राक्ट होननानै बुंदो आरो रिलिजना नों आं बानायनाय माबे मोनसे धोरोमा बुंदो दे नोङो मोसौ जायोबा थैयो होननानै सारा माने बुहुमावनोथ' मोसौ जादो अमा जादो बुट प्रसार जादो सैतानखौ सोरबायाबा घस बुंदो इंलिसाव घसखौ सैतान बुंदो सोरबायाबा जौ बावदो
मार्चिया सोरबायाबा एनसेस्टर बुंदो सोरबायाबा बर'फोरा बेखौ आजै आजौनो जोङो जौ बावनाय सोरबायाबा बेयाव माबा बावदो लिकार जायफोरा माने फरेननि माने माबाखौ बावदो लिकार बावदो बिसोरबो गावसोरनि एनसेस्टरखौ साननानै बेखायनो रावबो धोरोमा सिखाव खावनो फोरोङाखै गाज्रि मावनो फोरोङाखै नों जा धोरोमाव थायो एटलिस्ट दा धोरोमनि सांग्रांथिया जोंनि गेजेराव फैनांगो कनभार्जनखौ आंनिब्ला हायोब्ला गावदो गावनो बन्द खालायनांगो मानो होननानै बुङोब्ला नाय भाई जुदि बर'नि गेजेराव गाबोनो जुदि 100 जना सोरखौबा चेलेन्ज लानानै जुदि इस्लामिज्माव कनभार्ट जायोब्ला मानो होननानै बुङोब्ला बेयावथ' सेकुलार होननाया दङ बर'आथ' बिराद सेकुलार ससाइटि आं गाबोन जुदि अर्जुन आली नों जुदि सोरां आहमेद लिरोब्ला सोरबा मैना बेगम सोरबायाबा अनजालि हासिना लिरोब्ला 100 जन जुदि जोङो बर'आ जों जुदि इस्लाम जुदि लायोब्ला सोर जोंखौ बे बर' गामिनिफ्राय होनो आंबोथ' बर'थार जोनोम दोनो बर' दाथ' नै खोथिया फैनोसै आं जोनोम दोनो बर' धोरोमाथ' आंनि पार्सनेल बिलिफ नाय माखासे धोरोमा बिराद गिदिर मोनसे पलिटिकेल मोनसे अस्त्र जाय पलिटिकेल अस्त्रदो मोनसे धोरोमखौ जाथिखौ फोजोबस्रांनो हायो माबोरै फोजोबगोन गाबोनो जुदि नोङो अरुणाचलाव नाय अरुणाचलाव दा अरुणाचलनि अरिजिनेल आदिम ट्राइबेल मानसिफोरा मुस्लिमाव कनभार्ट जायै बिराद गिदिर मोनसे हांगाबा गुबुननिफ्राय फैदो रावबो मिथिया मा एजेन्डा लानानै दङ हानि मोन्थाय नोङो जेनेबा बेयाव फैबाय सिटिजेननि खोथा भटिं राइटनि खोथा लेन्ड राइटनि खोथा दा बेखायनो कनभार्जनखौ हायोब्ला गावबा गावनि गेजेराव रायज्लायनानै गावबा गाव गामि आफादफ्रानो थिरांथा ला गाबोनो नोंनि धोरोमनिफ्रायबो आंनियाव फैब्ला नोंसोर गामियावबो अर जोंगोन आंनि धोरोमनिफ्रायबो आंनि गामिनिफ्राय थाङोब्ला बे गामियाव हाइकर्ट जालायगोन माबा एकदम पुलिसानो पुलिस थांगोन दा बेखायनो आं खावलायगोन जुदि हायोब्ला आंनिब्ला एसटि लागैना माइनरिटि रिलिजन लागैनि जायगायाव आंनिबा पलिसिया मा जानांगौ कनभार्जनखौ स्टप खालामनांगौ आंनिबा कनभार्जनासो स्टप जानांगौ आरो आंनिबा बैबो मोनसे जानाङा एसटि नांगोन ना माइनरिटि स्टेटास नांगोन ना कुनु दिन जानाङा बे रं कुइसन खिन्थु मोनसे लेभेल दाव जों जुदि सेकुलारनि ओंथिखौ जों जुदि गोसो बायदि जों जुदि बाहायो आं बुंखाबायना गाबोन जुदि 100 जना जुदि गाबोन इस्लामिज्माव कनभार्ट जायो आं जुदि गाबोन मोहाम्मद अर्जुन आली लिरोब्ला नोंबो जुदि गाबोन मोहाम्मद सोरां आहमेद जुदि लिरोब्ला नोंसोरथ' जोंखौ होनोबो हाला नङा होमबा बेखायनो सेकुलारखौ सभेरेनिटि जोंनि टेरिटरिनि होम सिकिउरिटिखौ गिहोनाङा सिगिनाङा सेकुलारखौ मोनसे लिमिटेड मोनसे जायगायाव दोननानै जोङो सेकुलार राइटखौ जोङो इन्जय खालामनांगोन आरो बे आंनि मोनसे खावलायनाय ओमफ्राय जोबथारनायाव आंनि खावलायनाया बेनो जाहैगोन जों बर'फ्रा नोङो गासैबो जों बर'खा मोनसेल' आंनि माने लास्ट मेसेजआ रावबो आरो नैबे डिबेटखौ बेलेग बेलेग महर होनानै दालायराय नैबे जानो थांगासिनो जा फैबाय थानाय सेन्सासआ बर' जाथिया बुहुमाव थानाय नंलालै बेबायदि बुंनानै जों सेन्सास जों खालामाखै बेयाव धोरोमनि सेन्सास खालामाखै जोङो धोरोमनि सेन्सास खालामाखै बर'आ जिहेतु माने जोंनियाव एभ्रि 10 year जोंहा जाखानांगौमोन बे जायाखैमोन नालाय बेखायनो खालामगोन जों बेयावसो मिथिसिगोन एबारै जों बेयाव मा मिथिगोन मिथिबायना जे बर'नि टटेल सुबुं सानखोआ बेसेबां दं आरो बैनि गेजेराव बर' खृष्टानफ्रा बेसेबां दं बर' बाथौआ बेसेबां दं बाथौइजम लिरनायफ्रा बर' हिन्दु बुंग्राफ्रा बेसेबां दं बर'खौ जों नुगोन जे बर'फ्रा थारैनो गुबुन गुबुन धोरोमाव मेरलाथार थांबाय दा बैखौ नोङो बर'खौ सेकुलार ससाइटि बुंगोन ना बर'नि डेम'क्रेसि बुंगोन ना बर'फोरा धोरोमखौ सोलाय सानसे समाव गावनि आंगोखौ खोमानो थांगासिनो बै मोनसेनि जों एक्सन प्लानखौबो जों नुहुरगोन आरो नैबे सेन्सासआनो होजोबगोन जुदि बर'फ्रा जुदि धोरोम सोलायनो जुदि गावनि आंगोफोरखौबो जुदि खोमाना लाहैजोबोब्ला गाबोनो जुदि बर'नि बागुरुम्बा मोसानायानो जुदि मोननै जाहैयो मानो होनबा धोरोमा मात्र नोंनि फोथायनायल' नङा धोरोमा नोंनि आसार खान्थि नेम खान्थि समाज गामिखौनो सोलायजोबहैखायो गाबोनो आं अर्जुन आहमेदा 500 न'खर आं मुस्लिमाव जाबाय गाबोनो मुस्लिम बर'नि मोसानाय बानायगोन आङो गाबोनो हिन्दु बर'नि बागुरुम्बा दिहुनोब्ला थाखानाय बागुरुम्बा माने रिलिजनआ मोनसे लेभेलाव नायोब्ला नों जुदि बुजियाब्ला सेकुलार राइट पार्सनेल राइट होननानै बुङोब्ला बियो मोनसे जातिखौ फोजोबस्रांनायनिबो मोनसे सेकुलार राइट जाहैगोन बियो बुजिदों ना बेखायनो आंनि मेसेजआ अन्नानै जों जि जायगायाव दङ जि खोलोबाव जों फैबाय आन्दलनजोंनो फैनाय जाथिथार मोनथाम सक्ति दाबो जोङो नै असान्ति बेखायनो आंनि बुंनाया बेल' जों बयबो अन्नानै जि धोरोमावनो थाया मानो जों बर' हिसाबै थागोन नैबे सेन्सासआ बर'नि थैनाय थांनाय नङा बेखायनो रावखौबो नारसिनलायनाङा खावलायलायनायाव सोरबायाबा खावलायनायखौ मानिया बे बिथांमोननि मोन्थाय आरो खावलायनायखौ रावबो गाज्रिबो मोननाङा दुखुबो मोननाङा जों बर'आ सानफ्रोमबो मोनसे आलदा जाथि खाथार हिसाबै जों बयबो गासै बुस्थुखौ जों इउनिट जों देखायनो सानो एखमबा नाथाय धोरोमखौ लाबा जों इउनिट देखायनो हाया बेखायनो सोरबा खावलायगोन दुलाराय बाथौ गौथुमा हयथ' खावलायनो हागोन नाथाय दुलाराय ख्रिस्ट' सिबियारिफ्रा बेखौ मानियाबो जानो हागोन दुलाराय ब्रह्म सिबियारिफ्रा मानियाबो जानो हागोन नाथाय खावलायलायनायाव ज' जाना रायलायनाया आंनिबा कुनु गोदोर मोनसे क्राइम नङा
रायलायलायबाय जोङो दा नोंदो आंदो रायलायबाय बेबो रायलायबाय लास्टआव मोनसे डिसिसना फैबाय जे जोङो जाति हिसाबैथ' बर'खा जोंनि धोरोमखौनो जों लिरनोसै बे मोनसे लास्टआव कनसेन्सास फैब्लाबोथ' जाबाय दा जोबथारनायाव आंनि मेसेजआ बे जों बर' हिसाबै थागोन बे सेन्सासआ बर'नि थैनाय थांनायनि मोनसे सेन्सास नङा बेखायनो धोरोमखौ लानानै रावबो गामि जोङो बेफोर खोथाखौ लानानै आरोबाव गुबुन गुबुन महर होनाङा दैदेनगिरि बिथांमोन समाजनि सिबियारि बिथांमोन मस्त' गोदोर इन्टेलेक्सुयेल बिथांमोन माहारियारि आफादफोरनि गोदोर दैदेनगिरि बिथांमोन बे धोरोमनि बेलायाव नोंथांमोनाबो जाहाथे सिमा बाद्रायनानै जाहाथे नोंथांमोनाबो बाथ्रा बुङाब्ला हयथ' गोबांथार मानसिफोरा थुलुंगा मोननायबो नङा दा बेखायनो नोंथांमोनखौबो आं खावलायगोन जों बर' हिसाबैसो थागोन आरो जों बर' हिसाबैनो जोङो खौसेथिखा जोंनि दावहाया जाबाय बड'लेण्डसो दावहा नङा होमबा आं बेखिनिखौनो बुंगोन जों बर' हिसाबै थागोन बर' जाथिया देरहासार जानांगो बर' हिसाबै जों थांना थानांगो आंनि मेसेजआ बे आरो